kepalo sijak tongmani bagai gotok mungno katiui manliya majuli bishaltei rumika ma phakri hinmani abo busuk hiliktei busuk kutuk birman ongkhana rungya khotini borok wansoknani phiaba wansoknani rungbo rungyabo kepalni sijak gotok mungno no songnani nangkha borok tini borokni mapha o khuipuru sabornai borokno chamong satung watini jorawo sabornai borokno sakolom sharik salni khakamani jorawo tonglak kebo borokno bandinai obono borokni kepal obono borokni mukthang manmari phiaba semai rubui narkha semai sekango rejak semai no sopungnani bagui sangrongsalo haino hai philtam beramo sabrumni birendra ruaja kamibo thangai soikya MLA Brishaketu Debbarma kogrejak tongmani haikeno December talni paithak pachingo Ibenjar English medium schoolo khoroktamno no khlaijaknai admission saksakni yakungo basawi mania sak joto nangmani rangpuisa rani gosimung naharka MLA khoroknai MLA Brishaketu tai MLA Tipra obo hai kesangmani jorabo borokni nangmani rijum tei chamong rok logi utlangai thanglaikya asalo ma phagrei chrai rokno nainani thangnai ojamarok जों दिनै हायनो हाय साब्रुम साब डिभिजन फाइजार ताममाले जों बीरेन्द्र रुवाजा गामिनि चिनि ताखु बयान कुमार त्रिपुरा बरक लाई थांनाय तालदक सिकां बरक ओ फेमिलिनि खरगनै थैमानि बागै बिनि जेराय रक बेलायखिना असुबिदा कलाइजाक बुमा बुफा थैजाक बागै बरक जेराय खरगथाम बिबि अकरा माजुलि दङ एप्रे बिशाल कुसु उंके रिनि त्रिपुरा के आफुरो तो गोबांमा बरकनो एकेबारे गोबांमा NGOs नो फाइ बरनो चुबा फाइके के जों तो कग्रि क्लांजाक दंमानि आफुरो जों फाइनाय लाइक बरंनि याकुंबाय बासाय माइया साक जरदै जों बरनो नायखलुय दंनाय हिनि कक रिजाकबा आउन बागै तिनि जों अर फाइ सपायजा दाबु ओ स्कुल बर्ति खेरिबो जों बनितो बुमा बहसे क्रिजा ते बिनि दाना थागुरबो आसुक सलिया जोंनो बरनो बनाय फैनाय जे मानसा जरदै My name is Brishaketu Debbarma and my state is Northeast part of Northeast Tripura and my constituency is one Simna constituency. Bishojit Debbarma फायर सर्भिस चाकर खालामनाय चिनि ताखु जे बाबे बोथार जाखा आबो त्रिपुरा हास्टेनि जतो बरगनो नुबायखा ते मकलति मुक्ति यरखा पार्टी IPFT 2018 अ हास्टेओ गोताल इतिहास सैमानि आबनर पगिया खना पगनानि बकगिया जों जेसाखायबानो भारतनि संविधाननि बिसिंथै जों यक सामानि माननानै नांगौ निजि साकसाकनो चिकननि वानसुकनानिया नि इमां जों गतर मानुनाय इमां आमया जे जों सालब्रुम ब्रुमनो हरनि माइजाबयै जों थुई थुतुतुई जे इमां दंबानि
आमु इमांगिया इनि सावबो जों हानि मालिक जुदि हानि बुसा जों जुदि जों बुइनि सेलेंनि सामुं खालायमा दंमानि आरनि यक सानानि बागैसे जों गोताल राज्य सानो जों जे पजिशनाव दङ जे बुइबाय जों जे साथक जागै दङ थक जागै दङ आं मने खालायो आं बाबियो जे आम पारफेक्ट पजिशन जों जे पजिशन दङ ओ जे बुनाय रकनो हेके नागरिक मञ्च ते मुइजु कन्भेन्सननि जे नेता रकनो दाक्ति के रमुइ जेलो दानानि आ व्यवस्था मा खालायनाय बीजेपी 241 नि बिसिं प्राय 200 फेमिलि न बीजेपी ते बाकी सीपीएम ते गुबुननि राजनीतिफोर जों भारत सरकारनि थानि अमन सानो सिनि माइ खालायावबो सिनि तिप्रा सरनि माइ खालायावबो माइ कुपलुंखाय रिदि एर माने न अमया जे निनि माइ खालायनि माइ न आनि अर खाय खालाय रिदि अमया इमां का आमोसे जे इमां नुकमानि बागै नों थुइ जे माया सावि माया नों आमनो मांसे वानसुगि दङ आबसे आसल इमांनि सिनि एपिजे आब्दुल कालाम सालांमानि दङ ताबुक आ थानसानि बिसिं तुइ सिनि नाहार मुंनो जे सुग जरा तुइ जों सक्सेस खालायमानिया आम सुग जरा तुइ जों जबा खालाय दंनानै थानसाखाय नोंगाय जे आ थानसानि दाम दंनाय ताखौता बखौ इयाखा आ थानसानि कोनो दाम दंला 2026 सिनि डिलिमिटेशन नंनाय आफ्रो सिनि तिप्रा सरक ब अवस्थायाव थांसुगैनो 2026 आबनो वानसुगैनो बेबाकनो आं कयनाय वानसुगै सामु खालायनायनि बागै आं मुजुं सुखा मुजुं मानिनो जे तिप्रा बाय आईपीएफटी थानसा खालायै तिप्रा हास्तियाव सामु खालायगाय तामो तिप्रालेन तामो ग्रेटार तिप्रालेन जों मानानि खालाय खामु ताखौते बुसम गामि बिसिङाव दंनाय लोगोरकनो दं गसंगाव दंनाय लोगोरकनो गंनि सेब साब्रिनायनि बागै जों गामि बिसिङाव हाबै जे मानसा बरकनो जों सुबासुब खालायनायनि बागै जे सोमायदांमानि आबो जों जेरै सामु खालाय दङ सिनि दखानाव बुख्रु बियो मानाय अमनो जों नगो आसुकतै बखरक थुना बायसों माबा बायनाय ताखौते बुसम साबो दखाना हमजदैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सेक्रिफाइस खालायमानो अ बरगकनो दफानि बागै सामु खालायमानो ताखौते बुसम सिनि सिक्ला बुसारक बिशेष खायो लामा हामियानि लामाव थांजाक जेटा जों टेब्लेट जामानि ड्राग्स जामानि जों लुबै दङ गाबरनो जों माथा मुंनाय तिप्रालेन हामजागिया तिप्रालेननि बागै हामिया सानाय रक पर्यन्त तिनि तिप्रा हास्तेबो सारा तिप्रा आईपीएफटी नि कारिबो आईपीएफटी नो कारिबो सीपीएम ताबो आईएनपीटी ताबो कांग्रेस बेबाक नो तिप्रालेन नि बागै चिनि खौगाय दंगो इचि त्रिपुरानि लाइगुमाव जों 11 दिन आंगो एकबारे जे कायचा एनएच नेशनल हाईवे नो बन्द खालामनानै जों नुयाखौ हाइफानो आसुक चिकन आन्दोलन बाय इंगिया आमसुबाय तिप्रालेन मानिया आबुनि बागै जों नांखाय आबुनि सोलाय तेबो ग्राक आन्दोलन जों मा खायनाय सालक नक बिसिंतानो ब पिलालाङै मा दङ साल आसुके पहरि मानो नों साल हायखै पहरिनानै हिंखाय नों साकनो साल हायखै मा खामरिनाय खामानि याकल नों असंजानो पहरि मानाय ताखौते बुहुकजों किन्तु चिन ब्रेनो काइसा माने एमनखे हाब्रि जा इहि आंमाया ब टेलेन्ट आनि सोलाय आं आसुक टेलेन्ट करै ब इंलिश मीडियम पढियो आं बांला मीडियम पढियो आं ब सुमानगला आबो चिनि मेन्टेलिटी एक्चुअली एपीजे आब्दुल कालाम बो बरकनो नों बो बरकनो आं बो बरकनो या बुखुबाय सिनि तिप्रालेन हिं तमाबाय दिनि मन्त्रि एमएलए माने यागुलो बुखुबे थैसे पलन्त तिप्रालेन नि ककरिखा तार बसेकालवा इलेक्शन कासे फैगवा हायनो तिप्रालेन हिनि चिरिगि दंबाय इंला ताखुरो बुखुरो निजि पावर मानका निजि क्षमताव आसुका बिदि माने ताबो तिप्रा सरनो तामो निमान किन्तु तामो मानखासो बांलादेशो निजेलो 6-7 मास नुइ दंखा दाबो माखि फिलियाखौ हायनि बागै जों खबर खालामनानै हयতো किसालै दिंखना हायफानो जों सिगाङाव फाइ थांजाक दिनै हायनो हाय बिनि फेमिलियाव बाहायकै दंबोदैकै चले इनि नायना बागै फाइमानि चंमारि फाइ दङ चंमारि माइ लाइखा हेनगायनो थानसानो पगै थांखा चंमारि लायै सिट आसुक लाइखा हेनगायनो थानसा पगै थांखा हेनगाय इंग्ला सिनि नाहारमुं तिप्रालेन सिनि नाहारमुं ग्रेटार तिप्रालेन आमो मान्या सा पर्यन्त चिनि चबा जों चयावै खावालै दंनाय अ थानसानि मारिदै हेनगायसे अ थानसा ओंलायमानि भेल्यु हे गाबोनि दाम दंनाय ताखौते बुहुक सम
खुलुमखा नायतंनाय रांचाखानि जत्तो खापुं ताखुकताय बुहुकसं तिनि ओ माइसिं जरानि मलो नरय बक्सा मालानि नाहाय खेनमान फिका आं तिनि नरनि लगिwo तिनि नि होस्ट नेल्सन देबरमा नरक जत्तो ननो खाबै खोबै लामसगो चिनी खरां बाय लजिजाक सानजानि कक्सालाय पान्दाव माहिकिनो तिनि 1 डिसेम्बर 2023 तिनि फर्स्ट सालनि चिनी सानजानि कक्सालाय पान्दाव नारावाय इंगि फाइ सकबायजाक एबा के गेस ing फाइ सकबायजाक बेलायनो खागोनां ताइ माया गोनां दफानि जबावो हिमि फाइनाय ताइ थोंग्रोंनि हाफोराव बाहायनो बेलायनो हामजमा कुब्रुं बायखिनो सिनिमं मानजाक बताय केबोया चिनी तिप्रा मथानि MLA सिमना कन्स्टिट्युएन्सीनि सर ब्रिशाकेतु देबरमा गफादि जों तिनि टपिक नबो साइमान लायानो तिनि टपिक तंनाय रोमान स्क्रिप्ट चिनी तिप्रा सारकनि बागै बुसक नांमानि तै क्रिश्चियन रकनि एसटी फेसिलिटीज कैंसल खालायजाकना हनमानि इश्यू गफादि अमनियागलो आं ताव पुइलानो चिनी तिनिनि नारवायनो लामसगयनावनो नंगो बसंगो गसार ननो बेलायनो खावै खोबै लामसगो चिनी खरांनि सानजा कक्सलाय पान्दाव हामबाय ननोबो गफादि जों ताबो पुइलानो नायनि एलेनो दफानि चबा ताइ थंख्रेंनि हाफाराव चिनी सार मोजां ब्रिशाकेतु देबरमानि मुकुमुनो तै कायसा शर्ट भिडियो Kepala sejak tongmani bagai gotok mungno katiui manliya majuli bishaltei rumika ma phakri henmani abo busuk hiliktei busuk kutuk birman ongkhana rengya khotini borok wansoknani phiaba wansoknani rengbo rengyabo kepalni sejak gotok mungno no songnani nangka borok tini borokni mapha ok khuipuru sabornai borokno chamong satung watini jorawo sabornai borokno sakolom sharik salni khakamani jorabo tonglak kebo borokno bandinai obono borokni kepal obono borokni muktang manmari Piaba semai rubui narka semai sekangur jak semai no sopongna ni bagai sangrong salo hai no hai filtam beramo sabrumni birendorwa jak kamibo thangai soikya MLA Brishaketu Debbarma kograjak tongmani hai kino December talni paithak phachingo Ibenjar English medium school khoroktamna no khlaijak nai admission sakni yakungo basawi mania sak joto nangmani rang puisa rani gosimung naharka MLA khoroknei MLA Brishaketu tai MLA Tipra obo hai kesangmani jorabo borokni nangmani rijum tei chamong rok logi utlangai thanglaikya ashalo ma phagrei chrai rokno nainani thangnai ojamarok जों दिनै हाय साब्रुम साब डिभिजन फाइजार ताममाले जों बिरेन्द्र रवाजा गामिनि
Chini Khorang Tripura borok lai thangnai taldok sikang borok o family ni khoroknoi thimani bagui bini cherai rok belaikino osubido kalaijak buma bufa thijak ni bagui borok cherai khorok tham bibi okra majuli tongo erpore bishal kusumpe rini Tripura ke afuru to kobangma borokno ekebai kobangma NGOs no phai borno chuba phaike ke sing to kogri klangjak tongmani afuru sing phainai lai borongni yakungbai basai manya sak jortoi chung borongno naiklui tongnai hini kok rijak ba aun bagai tini sing oro phai sopaijak tabu o school borti kheribo sing boni to buma bo sikrija te bini dana thagurok bo asuk solia ke sungno borno bo nai phainai je mansak jortoi. My name is Brishaketu Debbarma, and my state is northeast part of northeast Tripura, and my constituency is one Simna constituency. Bishojit Debbarma Fire Service চাকরি খালানি চিনি তাকুক যে বাবে বুথার জাকা আবো ত্রিপুরা হাস্তেনি যত বড় রগ্ন নুকবাইখা তে মকল তুই মুক্ত ইয়রখা পার্টি আইপিএফটি 2018 ও হাস্তেও গোটাল ইতিহাস সীমানি আবনর পগিয়া খনা পগনানি বকগিয়া जों जेसाखायबानो भारतनि संविधाननि बिसिंतै जों यक सामानि माननानै नांगौ निजी साकसाकनो चिकन हिनि वानसुकनानिया नि इमां जों कतर मानुंनाय इमां आमया जे जों सालब्रुम ब्रुमनो हरनि माइजाबायै जों थुतुतुय जे इमां दंबानि आमु इमांया इनि सावगो जों हानि मालिक तुतै हानि बुसा जों तुतै जों बुइनि सेलेंनि सामुं खालायमा दंमानि आरनि यक सानानि बागैसे जों गोताल राज्य सानो जों जे पजिशनाव दङ जे बुइबाय जों जे साथक जागै दङ थक जागै दङ आं मने खालायो आं बाबियो जे आम पारफेक्ट पजिशन जों जे पजिशन दङ ও যে বুনাই রকনো হেকেবা নাগরিক মঞ্চ তে মুইজু কনভেনশননি যে নেতা রকনো দাক্তি খেরমুই জেলো দানানি आ व्यवस्था मा खालायनाय बीजेपी 241 नि बिसिं प्राय 200 फेमिलि न बीजेपी ते बाकी सीपीएम ते गुबुननि राजनीति जों भारत सरकारनि थानि अमनो सानो चिनि माइ खालायावबो चिनि टिप्रा सरनि माइ खालायावबो माइ खुबलुंखाय रिदि एर माने न अमया जे निनि माइ खालायनि माइ न आनि अर खायख्लाय रिदि अमया इमां का आमोसे जे इमां नुकमानि बागै नों थुइसे माया सावि माया नों आमनो मांसे वानसुगि दङ आबसे आसल इमां हिनि जिनि एपिजे आब्दुल कालाम सालांमानि दङ ताबुक आ थानसानि बिसिंतै चिनि नाहार मुंनो जे सुक जरातै जों सक्सेस खालायमानिया आम सुक जरातै जों जबा खालाय दंनानै थानसाखाय गायसे आ थानसानि दाम दंनाय ताखौदा बखौ इयाखा थानसानि कोनो दाम दंला 2026 चिनि डिलिमिटेशन नंनाय आफ्रो चिनि टिप्रा सरक ब अवस्थायाव थांसुगैनो 2026 आबनो वानसुगैनो बेबाकनो आं कयनाय वानसुगै साम खालायनायनि बागै आं मुजुं सुका मुजुं मानिनो जे टिप्रा बाय आईपीएफटी थांसाख्लायै टिप्रा हास्तेव साम खालायगाय तामो टिप्रालेन तामो ग्रेटार टिप्रालेन जों मानानि क्लाइन खामु दाखौदै बुसम गामि बिसिङाव दंनाय लोगोरकनो दं असमाव दंनाय लोगोरकनो गंनि सेबसा ब्रेनानि बागै जों गामि बिसिङाव हाबै जे मानसा बरकनो जों सुबासो खालायनायनि बागै जे समायदांमानि आबो जों दोरोक सामु खालाय दङ सिनि दफानाव बुफुरु भियक मानाय अमनो जों लगो आसुकतै बखरक थान्दा बायसे माबा बायनाय दाखौदै बुसम साबो दफाना हमजदैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सेक्रिफाइस खालायमानो अ बरगरनो दफानि बागै सामु खालायमानो दाखौदै बुसम सिनि सिक्ला सिक्लि बुसारक सिक्ला बुसारक बिशेष खायो लाम हामियानि लामाव थांजाक जेटा जों टेब्लेट जामानि रक ड्राग्स जामानि रक जों लुबै दङ गाबरनो जों माथा मुंनाय टिप्रालेन हामजागिया टिप्रालेननि बागै हामिया सानाय रक पर्यन्त
তিনি ত্রিপুরা হাসতেব সারা ত্রিপুরা আইপিএফটি নি কারিব আইপিএফটি নো কারিব সিপিএম তাবো আইএনপিটি তাবো কংগ্রেস বেবাক নো ত্রিপুরালেন নি বাগै চিনি খরগাই দंगो চিনি ত্রিপুরানি লাইগুমো जों 11 दिन आंदो एकबारे जे कायसा एनएच नेशनल हाईवे नो बन्द खालामनानै जों नुयाखौ हाइफानो आसुबाय आसु चिकन आन्दोलन बाय इंया आमसुबाय टिप्रालेन मानिया आबुनि बागै जों नांखाय आबुनि सोलाय तेबो ग्रा आन्दोलन जों मा खायनाय सालो के नक बिसिंतानो ब पिलालाङै मा दङ साल आसुके पहरि मानो नों साल हायखै पहरिना निंखाय नों साक साकनो साल हायखै मा खामरिनाय खामानियाखौल' नों असंजाना पहरि मानाय दाहुते बुहुकजों किन्तु चिन ब्रेनो काइसा माने एमनखे हाब्रि जा इहि आंमाया ब टेलेन्ट आनि सोलाय आं आसे टेलेन्ट करै ब इंलिश मीडियम पढियो आं बांला मीडियम पढियो आं ब सुमानगला आबो चिनि मेन्टेलिटी एक्चुअली एपीजे अब्दुल कलाम बो बरकनो नों बो बरकनो आं बो बरकनो या बुखुबाय सिनि टिप्रालेन बुखुबाय सिनि टिप्रालेन हिन तमाबाय दिनि मन्थ्रि एमएलए माने यागुलो बुखुबाय थाइसे पलन्त टिप्रालेन नि ककरिखा तार बसिकाल इलेक्शन कासे फैगवा हायनो टिप्रालेन हिनि चिरगि दंबाय इंला ताखरो पकुरो निजी पावर मानखा निजी क्षमताव आसुखा रिदे माने ताबो टिप्रा सरमता मुलिमान किन्तु तामु मानखासो बांलादेशो निजेलो 6-7 मास नुइ दंखा दाबो माकि फिलियाखौ हायनि बागै जों खबर खालामनानै हयতো किसालै दिंखना हायफानो जों सिगाङाव फायथांजा दिनै हायनो हाय बिनि फेमिलि दं बाहायकै दं बिखै चले इनि नायना बागै फायमानि चंमारी फाइ दङ चंमारी माइ लाइखा एंगायनो थानसानो पगै थांखा चंमारी लायै सीट आसुक लाइखा एंगायनो थानसा पगै थांखा एंगाय इंग्ला सिनि नाहारमुं टिप्रालेन चिनी नाहारमुं ग्रेटर टिप्रालेन आमो मान्या सा पर्यन्त चिनी चबा जों चयावै खावालै दंनाय अ थानसानि मारिदै ओंखायसो अ थानसा ओंलायमानि भेल्यु हे गाबुनि दाम दंनाय दाखुते बुहुक सम खाबुं ताइ बुहुसं नरक नुगै मानखाना मांफ्लेनि बिसिंते सराय केनो चिनि सार ब्रिशाकेतु देबरमानि दफा हामक्रानि सामुंग बा दफा हामक्रानि चबावो बिनि यापाय रक बंनि सामुं हुकुम रक जों नुगै मानखा अमा केनो थंख्रांनि हापरो बाहायनो ताइ चिनि थिनांनि बागै बाहायनो बरक ग्रेटर टिप्रालेन बा अ सानमुं रंति बाहायनो बंनि सामुं बसु जरति बरक सामुं फिलो अंख्रि बरक अमा के खलाइतंग जों नुगै मानखा गो फाजे जों ताबुकते बचिनि पान्दानि चिनि सानजानि कक सालाय पान्दा भाग जों थांलायनो ओके सर दिनै टपिकखौ हाबनानै सिगांनि थानाय कासा कायनि कक सायमनानै मुचुङो ओके बाहाय दं ताबु माजुलि बिशाल ताइ रुमिका सं पाइथा कक दङ बाहाय बरगनि ताबुक माजुलि क्लास 4 सबिका ते बिशाल ते रिमिका बरक क्लास 2 परिउ दङ के बंनि रिजाल्ट बोत्रक गाहाम नङै फाइ दङ कै ककै जों आगरतलानि सिमि साब्रुम थाङै मनोबनकुलो थाङै बरनो नायनानै इको 2 मास हेकबे 2.5 मास वाइसारकै जों थाङो के केबेमुं तो ताबु सुदरते आं सक्रै कारण स्कुल कमिटि स्कुल एसएमसी स्कुल मैनेजमेंट कमिटि रकबो बरनो अनेक सुबासु खलाय दङ कै बंनि जे सालब्रुमब्रुमनि जे नांमारगाबो जों एकबारैनो थाङै गाबै फायो बं जागानि जिनि बंनि हस्टेलनि मेट्रन रकबाय जों कक सालायनो बंनि सा खामियाराव ओंखायबो जों साहरो आ बेबारावबो जों जत दिगेतैनो बरनो ताबु सुदरते चुबाय दङ ते बर ताबु आपातत गाहाम करनो दङ ओके सर बरनि चुबासु खलायथानि जोंथ नुगै मानखा जिनि सर नरक बेलायनो सामु खाम खलायमन नुगै दङ अ सामु खाम खायथानि बा बंनो चुबाथनि एदिसि हापंनो कारि बा नं साकबाय थांकाय ते कोनो बु हायचु बं
फाइनाय तै बुसकांनि जराव बंग नक तै बु हाजुबो मंग रजाखै थांनो tabuk sujarati itu kunu hafang coba ya ko जों personally no थांगै coba lai dongko kai baksa kobangma khagonang lukurok tongo Tipra hasteo borok bo sungbai contact khaiya koi bongni je contribution borok je rinani muchungmani borok je khairok mung tongmani abo borok sungbai contact khaiyi borok bo contribution khayo kai borok no bo sung thangbrum brum no abon borokni bumung rok sung naharo ke baksa tongo bumung rok nahari namu sungjagia ge je lukurok coba suklai tongo haipan bumung nahana musungjagia borokni bumung rok sung saya ge je borok sapano kuno problem kri borokni ke sung aprono already sawi ribota kai baksa adopt nahanani kogrok sung gobang mano saharo via bini bongni je nana songrok adopt rohnani gosian bagi abo possible ya haifano tabuk sujaratei sini naikol mung sung thangoi je naimani abo bebak sung nijarano personally no subai tongo tei sung je chugui tongsak tei borokni yakungbai basai maya sakjaratei sung borokni logi tongnai abo sung joto jagano sabo tei abo sung khawak khlainai gai khakhayo gobangma lukurok no ajagao bwskango appreciate fainai agugui fainai chini contribution chini chuba thari joto lukurok phaikan gai sung tebo borokno kaham samung kaham numu kaham je porashona khlainani abo sung riwi mannai abo asha khai sir no जों चिनी खरंनि बखाक्ति बाहायनो बेलायनो नरकनो अ साम खाम खायमान बागै जों पाइपलाय हामबाय माया फरो तामनि गे जों तिप्रा सा जों साक बाय साक जों चुबा लायक ताय साब खालायने हेर सा अबनो जों मा खालायने गे जों नाय तंनाय हासन लुखरो बाहायनो गयो जों हासले हाबां रनो चिमि जों सरकार अबाय गभर्नमेन्ट नो चिमि जों नायसिंनि तंनाय जों नों बा आं बाहायनो जों फायदि जतनो पालबाक सके जों किसे किसे कन्ट्रिबिउट खालायने अ नुखुं अ बरबो जों जालक लाय तंमाबा जों गे फायदि जों बरनि फ्यूचर नबो गाहाम नोंथांनि जों सुरिनाय ताय बंनि थिनाय फाइनाय जराराव बाहायनो गाहाम करेकनो थांमान थांने जों सुरिलायन गे फायदि सार जों तर तिनिनि पान्दान कक सोंलायमं सालायमं थांलायने ओके पुइला बु बिसिनि सिमि एबा केबु पलिटिकल पार्टीनि बिसिंते नों थंग्रेंनि हाफारो या प्रिसेमानि एक्चुअली आं आगिबो कोनो पॉलिटिक्स बाय एमनिते गदाल जाख्रै जों जेफ्रु मेट्रिक पास खालायके क्लास 11 12 कॉलेज जों परि तंफ्रु रगबो जों तिप्रासानि हामग्रायनि बागै जे साम जों पॉलिटिकली या आजरारगो जों एनजीओ नि बिसिंतै ते हायके पर्सनली जों गोबां लुखरक जों आजरावो ऑल ओवर त्रिपुरा जों चुबाय माया फानो एटलिस्ट चिनि आमचाय आनि जे आजायमानि गामि आ गामिनि आमचायनि थेकेनो जों चेंखा जे जों दफा हामक्राय हदा हामक्राय सामुंनो जों बाहायके खालायनानै जों आचाय फायका बुमा बुफानि गाहाम जे जों दागे मुं दंमानि बागै बुमा बुफा रकनि चिनि बुमा बुफानि जे वानसुमुं जे बंनि वानसुमुं रकनो फुलफिल खालायनानै बागैबो जों सामुं माखायाव साधारणत जतनि बुमा बुफानो मुसुं जागो जे बिनि बोसा निजे याकमय बासाथुं कलकतर डॉक्टर इंजीनियर ऑफिसर्स माने जतन बुमा बुफान मुसुं आबो जानि बोसानो कलकतर खालायनानै ओंके आबो नि लगी आनि पर्सनल वानसुमुं आबो कलेज परिवया क्लास 6 7 रकनि हयतो न जों आं अम हायके वानसुगता सब समयनो जे बाहायके ते खरकसानो आं जुबासु खालायमान जे कुनु जागो दाग्रमदि नों आनि फ्रेंड आं नों बाय स्कुल थाका निनि कलम कमाय फान थाका अथवा निनि स्कुलो लेजर पिरियड जे प्रबथा टिफिन नि जरारगो निनि टिफिन चानानि टिफिन रक टु जागलि आजरो कोन आं टिफिन रक बागै जाव जुबाव गे कलम रक रिंगे कलम रक शेयर खाइले सिलेयो ओके अम हायनो 9 10 रक सकै प्रब जेफ्रो आं क्लास 9 याव सकै आजराव आं आगरतलाव बयस बुजंगो एडमिशन फैका आजराव गोबां सिनि जागनि बिसिंगनो जों गोबां जुबा जुरो खालायलायो आफ्रोंगाय किसा सिमितो माने किसा खसर जागता सिगन कैसे सार्केलनि बिसिंगनो आजराव
जों सुबाव ओमफ्राय कलेजाव थांबायखै ओमफ्राय थेवबो जों आंथ' ल' कलेजाव फरायबा बाहायखै सिनि ल' सिनि आइन रकनो बाहायखै जों सिनि तिप्रासा आमचायो जों लिगेल एवारनेस केम्प रक खालायमान सिनि लुकरक सिजाया नुकजाया आइननि सोमोन्दै सावैमाया पुलिसनो किरिजागो अमहाय बेपार रगो जों गामि बिसिं बिसिं रगो जों लिगेल एवारनेस केम्प एकेबारे हेल्थ केम्प आमति रक खालायलायो दा गाय कलेजाव फराय मा जरावो जों नुगो जे TSF नि दङ आ जागा TSU दङ आ जरावो जों कलेजाव फरायफोरावो गोबां स्टुडेन्ट्स अर्गानाइजेशन दङ नेशनल लेभेल स्टुडेन्ट्स अर्गानाइजेशन दङ फियाव जों ताम नुजा त्रिपुरा हास्तेव जरा प्रोफेशनल कलेजाव फरायनाय रक रमदि ल' कलेजाव फरायनाय रक मेडिकेल कलेजाव फरायनाय रक इंजीनियरिंग कलेजाव फरायनाय रक वेटेरिनरी एग्रीकल्चर आमहाय गोबां स्टुडेन्ट्स दङ जे स्टुडेन्ट्स कुनु स्टुडेन्ट्स अर्गानाइजेशन बाय फोरोंजाग्रै ओमफ्राय आरो चिनि तिप्रासा गोबां दङ ओमफ्राय बर' हायनो दङ माने कुनु पलिटिकल जेहेतु TSU पलिटिकल बाय गदालजाग आजराव TSR कुनु ना कुनु पलिटिकल पार्टी नो सपोर्ट खायो गाबोन बाय केनेके कुनु जागा थाना नायलाया ओमफ्राय जों ताम खायका फाइनल इयार रसगया सानिनो 2005 रगो जों वानसु लायका जारा प्रोफेशनल कलेज फराय दंनाय जोंनि तिप्रासाराव बर' कुनु जागा कायसा प्लेटफर्म माया जे लुकुरकनो चुबानानि जेहेतु पलिटिकल बायके गदाल नाम सुङा जों आजराव कायसा अर्गानाइजेशन जारा प्रोफेशनल कलेज फराय दंनाय बर'बो दफानि बागै सामु खालायमानो जेहेतु आजागा डक्टर इंजीनियर लयार्स जतन दङ के बर'नो थानसा खायनायनि बागै जों आप्रो NIT फरायनाय मेडिकेल कलेज फरायनाय जिनि स्रायरक बाय कक सालायका ओंखाय कायसा अर्गानाइजेशन खुलका आमके TPS त्रिपुरा प्रोफेशनल स्टुडेन्ट्स एसोसिएशन नि आप्रो खुललायका ओंखाय आबेनु बिसिंथि जों त्रिपुरा हास्तेव गोबां जागावनो हेल्थ केम्प लिगेल एवारनेस केम्प आमति है सामरो खालिका ब्लैंकेट कचा मजरो कैसे ब्लैंकेट डिस्ट्रीब्यूशन रो खाइलेयो अमहाय के खाइलेका अब पाइते पाइते जों कलेज पाइफानो कलेज पाइमाने यागले जों कोर्टो प्रेक्टिस खाइनानि चेंखा आजरागो जों जूनियर रक बाय खाइ ताबुबो सिनि प्रोफेशनल स्टुडेन्ट्स अर्गानाइजेशन ताबुबो दंगो थिनांगोबो दंनाय जेहेतु प्रोफेशनल कलेज फरायनाय रक केबो पलिटिकली गदाल नाम सुङया पलिटिकल अर्गानाइजेशन एटाच रबायता ओके ताबुक बाहायकै राजनीतिनि हापारो फायका तो थुंरुं बेदगो बाहायकै या प्रिसागांके 2014 रंनि सिमिंकै आं तेबो लुकुरकनो सुबानानि बागै ताबुक रमदि सिनि कामी आमसायनि सिनि तिप्रासा जारा सामुं ताङै जानाय रक बसाबुतै नो नायकलुइ माया ओंखाय बरक ताबुक निजिनि सामुंसे पाइले के बसाबुतैनि परासुनाले गुफुर खालायनायबा जों दाउ पलिटिकल हाबै जोंसे निजिनि बसा माने बुते हेके परितका जोंसे काहामकै नायकलुइ मायंगै थाङो ओंखाय जारा सामुं ताङै जानाय रक सालब्रुमब्रुमनि हाजिरा खायसनाय बर' बनि बसाबुतैनो बाहायके काहामकै नायमानायबा के बर'नि बोसारबो फरायना मुचुं मोलेना कलेज फरायना मुचुं यूनिवर्सिटी फरायना मुचुं ओंखे बर' काहामकै नायमिया किन्तु बर'बो मुचुं जागो ओंखे बर'नो टिसानानि बागै बंनि बोसारनो जे बर' नायकलनानि बागै जे परे थानि तेबो इंटरेस्ट फायनायनि बागै आं 2014 रनि सिमिनो जों चेंखा जे सामुंखाय जानाय लुकुरकनि बोसारबो ऑफिसर कतर मानो गोबां आमते एवारनेस केम्प खालायै ते एवारनेस प्रोग्राम खालायै जों सिनि आमचायो आनि सिमना आमचायो जों कैसे तिप्रासा सिखला बदलनि जिनि NGO दङ तिप्रासा सिखला बदल NGO नि बिसिंथि जिनि आमचायनि लुकुरकनो जों अमनो एवेयर खायके स्टुडेन्ट्स रंबो अमनो एवेयर खायके जे जोंबो मानो जोंबो हु जनरल आमचायनि लुकुरक खायके जोंबो परासुना खालायमानो जोंबो रिजाल्ट काहाम खालामनो जोंबो कलेज यूनिवर्सिटी डॉक्टर इंजीनियर चिनी आमचाय बुंगै मानो आजरानि सिमी सामु खायते ताबुक जों नायनो थाखाय जे स्कुल ल
মাধ্যমিক রমদি 60-70 জন পরীক্ষা দিব আরো 2-3 জন পাস খাইনা পর্যন্ত আগি টানাটানি নাঙি থামো আ জায়গারগো जों তাবু এমনকে অ্যাটমসফিয়ার এমনকে নবার সিপসারিখা जों পয়সারাইরকনো পরিধানি অ্যাওয়ারনেস খাইতে খাইতে তাবু আ জায়গাनि হইতে गोबां मोचिनि स्टुडेन्ट्स फार्स्ट क्लास पास सेकेन्ड क्लास पास अमो हाइरखाय जों ताबु कारि मानखा ओंखे आबो इट्स अल्सो वन काइन्ड अफ सक्सेस नि आं सक्सेस वानसुगो दा जों 2014 नि सिमि आसाम खाइते खाइते तिनि 2023 सफैके ताबु सिनि आमसाइनि मेट्रिक नि रिजल्ट क्लास 12 नि रिजल्ट नायखांगैनो साइमानो जे ताबु बरक बुसुक फरायनानै मुजु बाकी अवेयरनेस खाइखांखाय जों स्राइरकनो मेट्रिक एग्जाम नि परे बरनो बरम रिबुं पान्दारु खायो ता जों बरनो गोबां प्राइज रु जरा पास खायनाय जरा फर्स्ट डिवीजन पास खायनाय उनगा आमु आ पान्दा खायप्रु गै क्लास 6 to 10 जरा गोबां जे स्टुडेन्ट्स फरायनाय रनो जों आ प्रोग्राम तुइफि उनगा बिनि अक्रा बिनि बाय बिन दारा सं नुखा हंखाय प्राइज मोनखो बरबो ऑटोमेटिकली खाबाय मुजुङै फायो जे जोंबो फरायनायनि गाहाम खाय फरायनायनि खाय अमो हायके वान सुक्ते सराय रकनि मेन्टल डेभलपमेन्ट नुकजाखौ के बुमा बुफारकनि कन्ट्रिबिउशन बो गाहामै फायो के अमो हायकेनो जों थामु खायते खायते 2018 साल के एसेम्बली जनरल इलेक्शन गासै फायजो आजराव के आजराव IPFT Indigenous Peoples Front of Tripura ta IPFT ni गोबां सिनियर लीडर्स दङ आजराव दा मंगल संरक दा BSC चेयरमैन दा सुनिल संरक आनि नगो फायका जों ता प्रोग्राम खायो गोबर नगो चिनि प्रोग्रामाव बरक गोबां बरक फायो गे आजागाव बरक नुक्ते बरक पॉलिटिकलनि प्रोग्राम खा बरक सिक्रिखा चिनि सिमना आमचे ता स्पेशली कारण सिमना आमचाय एमन कैसे आमचाय जेखाने माने जेसानापन बसारेदि CPM नो पास मु आमते हाय मेंटालिटी बरक नि सागो आगियो माने वानसुता आम हायके मेंटालिटी इंजा इनके 2018 सालनि इलेक्शन के बरक आनि नगो फायके प्राय 2018 नि एक बोसोर सिगां 2017 सिमनो बरक आनि नगो फाइनालनि चेंखा जे नों पॉलिटिकली नखदि ननो बुटो बजारिनाय ननो बुटो बजाखांखाय जों दफानि सामु नों तेबो खायमानानै नि ब्रक आनो साका ब्रेन वाश खालायता माने बुजोगो ओमफ्राय एमने ठीक न जदि ताबुक आं पॉलिटिकली बसकांगो आगुइ फायांगा तिनि जे आसक माने सिमना तो साब्रम पर्यन्त लुकुरगनो जे चुबानानि आबो मांगला खामु के ताबुक फाइते माने 17 सिमि बुजोक्ते ब्रक आनो 2018 दी है मोटामुटी राजी खाई खिबका जे दाकन दा बुजावानो ता गासक साखबा नि 2018 साल हके आं इलेक्शन बातायनानि बागै नॉमिनेशन फाइल खायखाता का आजरानि सिमिनो 2018 साल त्रिपुरा हास्तेव 25 बछर बामफ्रन सरकारनो अरनि नरनानि सिमना तो एक सिमना कन्स्टिट्युएन्सी जागो के सिमना होइतेनो जे नबार सिपसाका उ एटमॉस्फेयर हायकेनो रेडी इंखा एटमॉस्फेयर तोरी इंखा आमते हायकेनो जे ताखला जेसके पेनो CPM हारिसिनाय हायके माने बसकांनि सालो हकै CPM तंगलाखा आमते हायके एटमॉस्फेयर फायरिकाता के नरक काहम साइमनो आंबो आगि माने जोंथ पॉलिटिकली पॉलिटिक्स बाय गदाल जाक्रै हायफनो इनडाइरेक्टली पॉलिटिक्स बाय गदालो हिनि न बय वानसो कारण नरक साइमना आनि आं जे कायजाकमानि आनि ससुरबारि आनि बकरा आगि CPM नि चीफ एग्जीक्यूटिव मेंबर तंमानि के बिनि बसामारि संसै ताबु करिखा बिनि आम कैसा एटमॉस्फेयर देबा के अम हायकेनो सारा त्रिपुराव नबार सिप सारिखा कै ngui batangka 2018 साल फॉर्चुनेटली MLA बुंखा abuni yakulo फाइते आं तो आगि पॉलिटिकली करै ठीक न हायपानो जेबाबो IPFT नि चिनि लीडर्स लीड खायका जे जों बानसेनानि हिंखाय सुदु कायसानो चिनि लामा तंसेयावबो सेपारेट स्टेट सारा जों
bacenani kunu lama kari sungbo ajagan kalai ka article 2 3 wono sungbo kalai mane bujiu blessing to article 2 3 tamo jung totally separate state nango separate state sara jung o hawo sung yok samamanani kok tuk sinai ga abun bage jung ang especially ang boba because yes obo chin bage belai nango okay MLA ngani yagulo nor nukna je assembly bishingo singgintu MLA ngani pore tipralen nikok sikri ka hai mita haipan ang to tongoi mai lia ang jehetu tipralen ni bagise separate state ni bagise MLA ngoba ang tipralen nikok kintu assembly bishingo last poro to ang soilia ngi ang masaka okay abo newspaper go bhaika ke পাইতোগা আসক যে 2018 ni sikang je boyar tabu nujaglia tiprale niko azaro korikha inke 2021 ni pore hinkai ang wansuka mo porokte tipralen sangla khana abul bagai ang maharaj baito agni sime attached tongo maharaj bai kok sao inke maharaj bohino nang ang bai samu kadi ani dolo faidi जों खाबाय सामुं तांलायनो पुरा गुबै सामुं खायलायनो हिनि महाराज रिंमानि बागै आजारो आं रिजाइन दिखा आं तंगिमान खामु तेबो प्राय पने 2 बछर मतो तंगिमान खामु MLA हेबन आं आनि इन्ट्रेस्ट तो सुदु MLA चाहुइ तंगनि सिमि आनि नाहारबुंनि आगिनि सिमपन आरि खरसे MLA ngi आं पर्सनली किसा सरकारि सुबिदा गोबां पुलिस अफिसार रग रेसपेक्ट रिखा आसुबाय तो जायगाबले आसुबाय सिनि दफा माथांजानानि कगिया कै आपन बागै पाब्लिक रगनो आं धोका रिनानि मुसिङा जे लुकरो जे वानसुमुं बाय आनो बुथ खाइ रहरका बुथ रिवि रहरका आ लुकरगनो जुदि आं जुदि बंनि बागै आं ककसे मासाया बंनि बागै आं कुनु सामु काहामसे खाइमिया कै आं बाहायके राजनीतिक दल तंसिना बाहिनी आं जरा जेरा रिजाइन दिवि आं ताबु बुबाग्रा बाय सामु खाइतो बखाव बेलेखिनो सेटिस्फेक्शन मानो जे सिनि बुबाग्रा कुबुइ ब तिप्रा सान रगनो कुनु रिवि याकइनो थानाय आबो आं बुबाग्रानि सामु खाइतोनि नुगो के ताबुक बेलेखिनो सेटिस्फेक्शन मानो जे बुबाग्रानि लगि दंगि जे कुबुइ सामु खाइतोनि कुनु किरन नैग्रै जों आबन बागै बिधान सभाबो सिरि खबिनो सामु खाइतोंगो सिनि दफानि हामक्राइनि बागै ताबु बता गेसं सार साइमान का चिनि सार नों तो चरानि सिमिसे ओ चुबामानि नेचार बाय करंगि त फाइमानि आमो काइसे अर्गानाइजेशन तै आबुनि यागलो थंकरन हाफरा हाबमानि ओंखाय अमनो कारिबो पॉलिटिक्स ने हाफरो तामनि बागै हाबनानि ना माने काइसे स्पेसिफिक रीजन माने ताम वान सुमंग त बाताम ना हार मनो तै पॉलिटिक्स बाय करंगमान स्पेसिफिक रीजन के अमनो जे स्पेसिफिक रीजन के अमनो आनी पर्सनली द स्पेसिफिक रीजन के त्रिपुरा हाव जदिनो ताबुकसुक जरातै जदिनो जे लेफ्ट फ्रंट एकेबा बामपन्थी संगठन जदि ताबुबो त्रिपुरा हाव सरकार चालुगै तंखांकाय आं नरनो तिनि चिनि खरां स्टुडियो आसुगैसाव जे त्रिपुरा हानि तिप्रा सारकनि कुनु हुकुमु मुकुमु ओ हाव तंगला खामायसे कारण जों तामुनुखा सिनि राजबारि रनो फन्तो सुनार तोइरो खालायनायनि बागै साइतोखा आजराव एमनकि सिनि महाराजनि जे मायुं कराय खामानि थाय आस्ताबल रकनो तिनि स्वामी विवेकानंद खालायके I am not against Swami Vivekananda. We also I personally respect Swami Vivekananda. So many poems I read when I was in class 6, 7, 8, 9, 10. Okay, जोंबो रेसपेक्ट हायपनो नों तामनि लेसिनि महाराज रगनि जे लाइबुमा जे हुकुमु मुकुमु रगनो तामनि आसक सकमानानि मुसुंबा सिनि तिनि एयारपोर्ट जे एयारपोर्ट सिनि महाराजा बीर विक्रम स्नामलांनानि एयारपोर्ट आ एयारपोर्ट रगनो तिनि रवीन्द्रनाथ ठाकुर खालायनायनि बागै जत फाइल प्रोसेस रेडी इंगै मात्र माने पास खायै बुमु रिनानि सिमिसे बाकी दंसु का आबरनो नाहारकाय आबरनो वानसुका हकाय
माने सागने बुखुमुसे माने बासाय फायो अब आम दिगे वानसुगै सिमिसे आं पॉलिटिकल या परि मारि खा जे मो अंगला खा मो ओ बाम फ्रन्ट दं खा लेफ्ट फ्रन्ट दं खा गाय सिन तिप्रासा सेसिं थानाय तिप्रासानि हुकुम मुकुम बेबा बर हुबायने जेमन कजाम ताबु कजाम गवर्नर हाउस पोसबन्ट प्लेलिस खायका आमरो ताम खायके मु माने आ जरो जे नेता दंनाय रग बनि कोन कक थाइजा सारा गया गे ताबु वानसुकनानि दिता जुदि आ बरनो दं खाय ताम खाम तिनी आपातत महाराजा बीर विक्रम एयरपोर्ट उनखा गे महाराजा बी अब तो कैसे लाइव मनो मथां मानि मारिबले जों एयरपोर्ट थाङाखै कतर कैसे जाक दं जिनि महाराजा बीर विक्रम एयरपोर्ट के आबरक मोटामुटी जों चिनि तिप्रा सारनि जे लाइव बुमारक न चिनि हुकुम मुकुमरक न मथांथानि जों मोटामुटी चिनि कन्ट्रिबिउशन दंगो आकक जों खा वारखायनो जों सारागो ओंखाय ए अजागाव जों जुदि राजनीतियाव पगलिया आं पर्सनेलि जुदि राजनीतियाव फाया बे त्रिपुरानि परिस्थिति बाहाय इनकाम आमबो जों मा वानसुक बले जेतु चिनि सिमना कन्स्टिट्युएन्सि एक नं बाय सुरु खायजागो के हयतो इलेक्शन तो सावपाया कुनु सियर करे हायफानो जों जेबेबे नोबार सिप्रिका जेबेबे सामुं खालायका आबो 2018 कैसा मारि इंगै दं रखा जे त्रिपुरा हाव सीपीएम ओजागानि नरिमानखा के ताबुक वानसुक ताइकलायो जे जों जे सामुं खालायदोंमोन ताबुक सुजारते आप टू डेट जों जे दफा हिनि दंमोन ताङै हिनबामो कारण सिनि लाइबुमा सिमिनि हुकुम मुकुमनो जों मोथाङै नारनानै हिखाय जों आमनो मा वानसुक ताय सुदु आं जों पर्सनली वानसुक बैमा इंया अजागाव जों जतो तिप्रा सासे इनि थानसाङै वानसुकनानि बान्ता तिनि नुबिमन माने बरक मनुष्य तो आचाय फायके हंकाय वाइसा तो जों जतनो मा थैनाय ओंखाय जों थैनानि सिगां जों जाते जों चिनि बोसाबोतै रकनो चिनि बुसु बुसारकनो चिनि नेक्स्ट जेनेरेशन नो जों कुनु देरि कलांमानो आमनो जों वानसुगैसे जों दिनै सामु खालायलाय पार्सनेलि तो जुदि परासुना परिजाक नों इभेन परिया फानोसे साबले मासाया मानंगे ताबो थैदोंबा जतनो जानजानि सारभाइव खायनायनि बागै सामु खायै बोसोकांगो आगुयै फायो गेकेबो माने आनि मते इंकाय जाना नोंनानो आं कुनु वानानासे करिजा सुदु चिनि दफानो जों बाहायके मोथां खालांमान आमनोसे जों वाना थाय आबुनि बागै यूनिटी नांगो थानसा तामनि बागै इंकाय नेक्स्ट जेनेरेशननि बागै नेक्स्ट फ्यूचरनि बागै यूनिटी फॉर नेक्स्ट जेनेरेशन आ थियोरी आ वानसुमु आनि खावो हमेशा न दङ उलोबो दंनाय गा आबुनि बागै चिनि बुबाग्रानि नाहारमु यूनिटी माने थानसा फॉर व्हाट फॉर नेक्स्ट जेनेरेशन गा आबुनो वानसुगैनो महाराजनि चिनि बुबाग्रानि जे थियोरी रक चिनि जे बुबाग्रानि वानसुमु रक आ वानसुमु वानसुगैनो जों सामुंखाय दङ ते थिनांगौ खालायनानै हिनि खावो चंजा जों ओ हानि लुकुरकनो मुंसासो रिविदे कलांमानो आबुनो जों वानसुगैनो सामुंखाय दङ ओके सर जों त नगै मानखा पॉलिटिक्स खालायबानि लगे जाति दफानि सामुंगो बुनों आसुनो सागबाय थां करंगै दं बा करंजागनो जों नगै मानो गाबुन बिसिंतै नाहार मुंतामो एबा इमां ताम दंनि तिप्रा सालफन्ता जात हे पॉलिटिक्स खाय जाति दफाया पॉलिटिक्स खाया सानिनो जाति दफान बागै वानसु जाग जेहेतु के ताबु तो ऑटोमेटिकली जों तो पॉलिटिक्स फायका के दफानि बागै सामुं खायनायनि आउन बागै जों पॉलिटिक्स फायै MLA अथवा मन्त्री थांना परे दफानो पगै थाखाय दंलागुले हायदा जों जेहेतु जोंनो लुकुरक एसेम्बली रहरमानि कारण से दिनै दफानि बागै दिनै आमचानि बागै दिन कक सानानि आ दफा आमचानि बागै जों दिनै खरां तिसावै दङ ग्रेटर तिप्रालेन फांथुं ते आबुनो करिबो आनि आमचानि दै कारेन्ट लामा जे सालब्रुम जे नाङै दंमानि जे चिनि डेली लाइफ जे नाङै दंमानि जत
साबजेक्टआवनो जों नजरि थायो बे आं रिव्यू दङ जे मानसा फिया जों दाबुक अपोजिशन पार्टियाव दङै जों दाबुक बिरोधी दलाव दङै जे जोंनि सामुं खालायथाय कर्तब्य आबोथ' जों खालायनो दङ बिरोधी दल हिसाबै जों जोंनि एसेम्ब्लियाव जोंनि आमचाइनि जोंनि तिप्रासा आमचाइनि लामा कारेन्ट दै हस्पिटाल जत বিষয় तैनो जों कक सावै दङ दै थिनांगौथ' सानायनो दै स्पेशली आंथ' सिमना कन्स्टिट्युशन बारो आंनि सिमनावबो कयेकटा पारा दंखोतावबो जे पाराव दै मानियाखौ दिनैबो आं एसडिउ डिडब्लिउएस एक्जिकिउटिभ इन्जिनियार चिफ इन्जिनियार बाय कक सावै दङ जाहाथे अ बिसिनि बिसिं जों दै लामा दै कारेन्ट अब কোনো জায়গা কার্যে দেখে যত পারবানো রিনানি কিন্তু আবো जों कक सावै दङ হয়তো ফাইনাই সাপ্তাহनि बिसिंते 2-3টা পারারবো नोंजोंनाय दैरगनि ব্যবস্থা আবো অলরেডি খাইजाकनाय ते लामा जे लामा बेले इम्पोर्टेन्ट जे कामी तावबो एम्बुलेन्स हाबै मेको आनकानेक्टेड रूट आबरकनो जों खालायनायनि बागै যত अफिसार बिडिअ एसडीएम डीएम बटबाय जों कक सालायदों सार ताके सुमंग थांलायनो नों तो ताबुक तिप्रा मथानि खरकसा MLA ओ जराव तिप्रा मथानि वान सुमंग बाहाय ग्रेटर तिप्रा लेनो कारै ताइ कोबन मान थाइरक सपुङै रजाखे बीजेपी बाक्सा हासते हापुङा आचुंना दा निन वान सुमंग बाहाय एक्चुअली ग्रेटर तिप्रा लेन अथवा तिप्रा लेन गोबांमा लुगुरनो सिनि तिप्रा सानि बिसिङनो सावै दङ जे आबो इम्पसिबल आबो कोनो दिनन मान्या अरे इंग्लिश बाय दङ नाथिं इज इम्पसिबल माने अ संसाराव ओंगैमाया कुनु सकरि कारण नकता नुखना चंद्रायन जों तालसे थाङै आरो तंगैनानि व्यवस्था से खालाय तंगैमान हंकाय तालसे थाङै तंगैनानि व्यवस्थाखौ साधारण तांबमो कैसे कन्स्टिट्यूशन एमेंडमेंट खायै जे बाबे जों 6 शिड्यूल रिखा के ओ जगह आर्टिकल जेहेतु तस्तंगनि थानि आर्टिकल 2 3 अलरेडी स्राइसे दङ सैजाक आर्टिकल 2 and 3 नो काहामकै स्राइसे परेने दिजे कुनु जाति निजिनि हाव दङै निजिनि कालचार निजिनि रसाबु मोसामु निजिनि हुकुमु मुकुमु जुदि कमाना नाय दङ हंकाय निजिनि हाव दङैसि किन्तु जोंथ' जों तिप्रासा जोंथ' अहानि बुसा जों अहानि बुसा ngै जों अहाव चिनि कुनु कक सलिलिया चिनि रसाबु मोसामु जत दिगे तिन जों नरजागै दङ ओंखाय तांगै जों सेपारेट स्टेट सानजाय दंनाय 1984 जेफ्रु जों नुका 6 शिड्यूल जों मानखा तिप्रा हासतो आजरावबोथ' गोबां बर'नि अबजेक्शन दङ हिनि जों सावै मानो जे आबो इम्पसिबल आबो कुनु दिन ओंगै मानगला आबो तंनाय न पलिटिकल शुद्ध पलिटिकल फायदा ना हाना बागै गोबां अबजेक्शन गोबां बाधा सृष्टि ओंनाय न फियाबा जों आबोनो कातेविनो जों बोसोखांमा आगंनाय बुइताम सावै दं सानाय न बुइ गोबां बर' गोबां कक सानाय याक्सि याग्रा उकुलक बोसोखां बो गोबां कक सानाय किन्तु चिन नाहारमुंसे जों ठीक मातरनाय जे अबो की कुइ मादे माया देंनो चिनि जराव दे मानो ना नेक्स्ट जनरेशन दे मानो बो जराव मानो आबो जों आसे वान सुगिया कारण नादि जों 1995 1995 सालाव जेफ्रु आं आगरतलाव बयस बुजुं स्कुलाव एडमिशन ओंफायखा आजराव कुनु दिनो वान सुगिमेया जे खरकसा LLB खायै आं लयार ओंगै ओ जागा गारि गुरा पायै प्रेक्टिस खायै आगरतला हाय सिटिओ गारि पायै चालक मानानो आजराव कुनु दिनो वान सुगै ओंखाय आबो बाहायके ओंखायबा आबो निनि चेष्टा निनि माने निन ट्राइ खायमानि बागै तिनि आजागाव थाङोमोन ओंखाय जों तिप्रालेन सेपारेट स्टेट बो सालसा मानायता इदु नों खानानो कारिदि सनिनो कारिदि आबो तो
फात्सा जेखुनु माने फात्सा नों बाहायके मानेबा नि स्ट्रागल नि फाइटिं नि चबानि उपरसे डिपेंड खालायनाय जत किछु हयतोबा ताबुक चिनि महाराज जों जत ग्रेटर टिप्रालेनि बागै कक्ति साइ दङ आन्दोलन खाइ दङ तेवा आन्दोलन मा खायनाय ते ताग्रमनि चिनि बसा बतै चिनि बुसरनि आमाल फान माने जायता नों 1967 नि सिमि TUGS रो 6 शेड्यूल नि बागै बसक काफ्रा लायका आन्दोलन खाय लायका पहिले पहिले 6 शेड्यूल दि जायगा 7 शेड्यूल दिखा ओमफ्राय डेभलप खाय 6 शेड्यूल दिखा तब ओ 6 शेड्यूल माने तो जों दिनि TTIDC CM EM chairman ngui tongman MDC ngui tongman ka ga abu to possible khana bole ka ombo salsa possible ngnai jodi bobagrani na harmu je unity ekaba thansa tongoi जों चिनि जे स्पेसिफिक जे दाबि जे चिनि जे कोर डिमांड आ डिमांड जों लरेयावै जों खम खम खाय आसुगै चिनि दाबि जों सानि दंखांखाय अबশ্যই जों अमाबो माननाय ने तेकेसे क्वेश्चन के जों जदि दाबु कुनु दाबि मानखांखाय बीजेपी बाय थांनाय दे ग्रेटर टिप्रालन सानमोंनो कारि अन्य सानमोंरो आ अन्य मानथाय जाखांके अच्छा अन्य मानथाय रो रिजाक ताबुक रमनाहति ग्रेटर टिप्रालेन चिनि दाबि जों जेसाके पानो नांगो के आ जरावो जोंनो जदि न ताबुक रमदि अरो त्रिपुरा हो एके मिस्र फायके होम डिपार्टमेंट नि नायकलनाय चिनि नॉर्थ ईस्ट नि के बबाय सुदु जों त्रिपुरा मुथासिमि थाङै मालाय आ जागा त्रिपुरा हानि गोबांमा त्रिपुरा सानि राजनैतिक बदलक बबाय मालायखा चिनि हदा अक्रारक मालायखा जतनि जान डिमांड नारखा का आ डिमांड ति बिसिंगो चिन त्रिपुरा सारकनि बिसिंगो न बाक्सा दङ जोंनो डाइरेक्ट फंडिंग सिरिदि कुनु बदल थाङै सायो जोंनो 125 एमेंडमेंट क्लारिफाइ नंगो इनके आबो जानजानि राजनैतिक बदलनि जानजानि डिमांड दंनाय फेबा जों बमालायखा जों स्राय स्राय साका जों ग्रेटर टिप्रालेन नांगौ ताङै नां आमबो जों एके मिश्रानो साहेबनो जों साका जों ताङै नां कारण जों डिप्राइभ कारण जों अ हानि बोसा अ हावनो जों बुइनि सेलें इ सामं खायमा दं आमो जों स्राय स्राय साका गबसाव जे जों ब अकगनो जों भारतनि होम मिनिस्टार होम सेक्रेटारि ए जतनो थाङै जों जे बनो प्रेजेन्टेशन दिमानि आमनो ब थाङै सायनाय रिनाय आबनि यागलो ते बाहाय बाहाय खलायजाकनाय आबो जों बेसगांनि सालो सायमान नायता के आरो किन्तु एके मिश्रा फाइमान जाग्राबो जों किजा मावानसुगो लाइबुमावो अमहाय कुनु राजनैतिक बदल करिको जे ओ जागावो बाक्सा हिनो इंटरलोक्यूटर या अपॉइंट खलायजागिया आरो इंटरलोक्यूटर हिनिते ताम साना नांसिबाबो अलरेडी बो इंटरलोक्यूटर नि मीनिंग ताम इंटरलोक्यूटर नि मीनिंग नंका रायबाय निनि सेंट्रल गवर्नमेंट न थांगै सायनाय साबनि कोंनो सायनाय चिनि त्रिपुराहानि जों जे बुकुंबारा अ बुकुंबारानो तामो असुबिदा दङै चिनि तिनि ग्रेटर टिप्रालेन हेके सेपारेट स्टेट सानानि नांका अ कोगनो थांगै तुनुनाय आइनि कोंनो यांगो सापायनाय यांनि कोंनो थांगै तुनुनाय के आजाखाते ताम अपॉइंटमेंट नांगो आमते रक जों गोबां नुगै दङ के आबो तो कुन अपॉइंटमेंट नांगिया ताबु ब फायके ब जोंबो थांगै मालायखा ब बाय के अमो हेकेन लेनदेन एग्रीमेंट बाहायके लायनाय बुदिके ग्रेटर टिप्रालेन आमनो तै इसे जों गोबां मा सालायो के अजागो सरकाराव थानानै तो ताव प्रश्न फाया कारण कुनु मुंसासरि ताव रमदि 125 एमेंडमेंट रिसिनाय 125 एमेंडमेंट तो ताम तंबा दा 125 एमेंडमेंट kai TTC रिनाय TTC इमो बायसिम तो चिन्ति प्रसा बानसेबले जों जेसेके माने ग्रेटर टिप्रालेन नांगौ जों सेपारेट स्टेट माया सापर्यन्त जों जे शासन खायनायनि क्षमता चिनि टिप्रासानि यागो याफार जायगा सापर्यन्त जों बानजेनानि कुनु लामा करै कारण नरक नुकना लाइ थांनाय सप्ता रगो लाइ थांनाय हाति रगो नरक नुकना जे चिनि मोहनपुर SDMO से ऑलरेडी आधार कार्ड खायनाय बागे बांग्लादेशनि बरक रग फायो पत्रिकाबो काका आकग रग सोशल मीडिया को नुखा ते न्यूज रगबो जों मानखा
gay amo haike salbrum brum jodi fatar hasteni my immigration ro phai chini tongthani chathani te disturb ka kyan kai sing thinango singni bobishoto chini tamo obostha nai abro sing o hani busagi sing wansuk thai sudu ani personally ang jakriban ka ang ani busabutino doctor engineers nam ka officers nam ka lawyers nam ka hini asukma professors nam ka hini asukma bai tung ngeble di jefru nini ha se tongla o ha nini hini ning chongui tongphano o hawo nini khunu odhikar se tongla ke azora phakyan kai ning officer kotor beton 2 lakh 3 lakh man hinle ning tam khani nini imang nini naharmung abo jotono chur marngi thane jodi sing perfectly babe sing samukhaya kai sing sacrifice jodi khaimai angkai sing future thinango sini belaikino manak sal phaitu abon bagai sing thansa tongthai unity no sing importance rithai o unity ni samung khlaitani gobangma kebung phainai no amu bai sing oja khathi sing jesa kebano thansa nango o thansa ni bisingtino chini Tipra samma thangjak nai obose er mane te kaise ko oro sanaklayo je जों थानसा ओंखामानते जों थानसा खाय बुइनो बुप्रे साप्रे खायनानि जों थानसा गासिनि फानबान का नि जों बुइनो रख्लायनानै आकक्तो सिनि महाराज बसाया जों बसाया जोंनो आलादा कायसा राजरिदि आमोसि सिनि दाबि जों दाबो खाय दङ गै बाक्सा गोबांमा लुकुरक दङ बाक्सा गोबांमा बुद्धिजीबि रक दङ जे जों ससियेल मिडियानि बिसिंथिबो नुगो गोबांमा जानि भिउस जानि सानानै मुसुमाननि साव जेटा संविधाननि क कन्स्टिट्यूशननि क कन्स्टिट्यूशनाव गोबां आर्टिकल दङ 300 नि ऊपर आर्टिकल दङ कन्स्टिट्यूशनाव किन्तु आ आर्टिकल प्रत्येकटा आर्टिकल तिनि कार्यकर देखायजाक आमोसि आसंक नोंनि आ आर्टिकल र कार्यकर खालायना थांगांखाय त्रिपुरा हाव kaisa Tipra hai state to abo karjokori khlane thangkai tamu problem face ngaiman amor bonto wansuna nongle gai tini ning article tongo sing ohani borono rekhlai rohorman abo sudu sing social media asugoi boyo poriwi simisi abo sing theoretical simisi sing abo khalame kintu practically jefru khlane thango azaro kintu abo suk easy ya jesik sing CA ni bagai Supreme Court case file खाले क्या तामान का बता जरूरत है खालाइमानो कारण निनी खालाइनानि ननो के बादारि में किंतु प्रैक्टिकली खालाइना थांगा के तिनि बहु हाय समय नां बमो हाय लामातै हिमना नां अब जों गाहाम काने बुजियो गाहाम काने सिनाबो नां तिनि राम मन्दिर बो इयारनि सिमि राम मन्दिर खालाइनानि बागै साइटक बानि दाबो सुजारतै सें सेमाय को काम के इनके अब राइट टू रिलीजियन आर्टिकल तंगो चिनिबो आर्टिकल इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 25 26 27 28 तंगो जों राइट टू रिलीजियन तंगो थिनो किंतु राइट टू रिलीजियन तंगो ताव ग्रम दि तिर भारत सरकार प्राय 10 बছর ना नायतका एनडीए गवर्नमेंट पूरा एनडीए गवर्नमेंट तो पूरी हिंदुत्ववादी कैसे गवर्नमेंट तो अब फांसे 10 बছর कायतो दाग ब्राह्म मंदिर से पाइमे ना तांगे कॉन्स्टिट्यूशन बो तो अधिकार बो तो किंतु नों आपने इम्प्लीमेंट खालायनानि आमसु बो खालाया जेसुक जों बाबेवि दं किंतु आबन बगै तामना मेन पावर नांगौ आबन बगै तामना थानसा नांगौ यूनिटी नांगौ ओंखायनो सिनि नेक्स्ट तो जे फाइनाल जेनेरेशन जों गाहाम गोरोंखाय थाङै माननाय दा Sir, tamni bagai IPF tinya iya karena ni nangka, tai Tipra Land by Greater Tipra Land ni sanu busuk helai. अब तो तासिंगनो सगा तामनि बागै IPF या करका जों तो Tipra Land नि बागै से सेपारेट स्टेट नि बागै से जों फाइमानि गै जों आबनि बागै खरां रक कतर खति सेमालिया सेरेक सिनि सालाय दंनिया खरां कतर खाय जों एसेम्बली रगो कारि मालिया सावि मालिया जिरिखक मालिया खाय आबन बागै आं IPF या करो केबनो दुसरि उइरा या करिया ani naharmung sob somino Tipra sani hamkrai ni bagai ke
जेहेतु सेपारेट स्टेट से सानमालिया ओंखाय आजराबो बुबाग्राबो आनो फादि जों ग्रेटार टिप्रालेण्ड सानलायनो ग्रेटार टिप्रालेण्ड नुबो आं तेबो कामके बुजिखा आजराबो जेहेतु बुबाग्रा आनो कामके बुजुगै जोंनो साइखनानै मोनबागै तांनि ग्रेटार टिप्रालेण्ड साजाक ओके ताबो आंनि सिमनावनो गोबां पारा दङ जे पाराव टिप्रा सारक दं आ पारा किन्तु एडिसि आमचायाव खबजा गैया जेमन मताय पारा हाथी छरा अब हाय पारा रक दङ पाट दलदली किसा अंश अम हाय आमते हायनो आंनि सिमना कन्स्टिट्युएन्सि हायनो कमलपुरावबो दंबायो जे पाराव टिप्रासा दङ किन्तु एडिसि खबजा गैया बिसिनि नाहारमुं तो जत टिप्रासानो जों बानजिरनानसि शुधु एडिसि एरियाव दंनाय टिप्रासारनो सिमिनो जों बानजिरखाय जों नियमने ओंके एडिसिनि फातारो जे टिप्रासा दंनाय बरकनोबो जों जिनि सेपारेट स्टेट इंखांखाय जों बरकनोबो खबनानि उथुं बरकनोबो खबनानि आबो जिनि नाहारमुं ओंके आ जागाव जों जुदि जिनि आईपीएफटी नि सानमुं शुधु एडिसि एरिया एडिसि जेहेतु मेपबो दं शुधु एडिसि आमचायो हायकाबे एडिसि आमचायनो सिमिनो जों सेपारेट स्टेट सानो किन्तु दाबु टिप्रा मथानि जिनि बुबाग्रा नाहारमुंखाय शुधु एडिसि आमचाया एडिसि आमचाय बादेबो जिनि टिप्रा सारक जे जागाव दङ बरकनोबो जों इनक्लुड खालायनानै ओंका तागाबो फारि मेपनिखौ मेप ओंखायथ' अमनंनाय जे पारा जिनि टिप्रासा दङ किन्तु एडिसिया आबरकनोबो जों एड खायो जों बरनिबो गैबो एसे सुरक्षा जागा जिनि टिप्रासानि बागै जों सुरक्षा जागा जों जतनि बागैनो जों सेफ खायनानै नांगौ आखौनो वानसो ग्रेटार टिप्रालेण्ड केबे आं तेब साजाखा जे शुधु एडिसि आमचाय दंनाय ओंखाय आजराव ओंखाय बर आरनि जों सेपारेट स्टेट मान थाखा कौनिखौ ओंखाय बर आज एडिसिन फातार दंनाय बर बंनि न खौ याखारै मा काबुआनो ओंखाय आमतै तांथुं जों जत टिप्रा सारकनो एकै जागाव तन्नानि मुसुङो जतनो जों खबनानि मुसुङो आमनो ग्रेटार टिप्रालेण्ड सार सुमुं ताइगासा टिप्रा मथानिबो खाक्तै बो 125 एमेन्डमेन्ट बिल नोतै सानमुति हेजाखा हायखे 125 एमेन्डमेन्ट बिल आबो चिन टिप्रा सारकनि बागै बुसक नांगौ मानि के साय खोना टिप्रा 125 एमेन्डमेन्ट तो ताम्बा आजागाव 125 एमेन्डमेन्ट किन्तु जिनि डाइरेक्ट फंडिंग नि कोग्रक स्राय के सुजाकरि किन्तु इनके 125 एमेन्डमेन्ट इंकांके आजागाव जिनि तब एमडीसी सीट बारे बायनाय इनके जिनि टीएडीसी नि बुमुरक चेंज खाय टीटीसी टिप्रा टेरिटोरियल काउन्सिल बुंनाय आमरनो 125 एमेन्डमेन्ट इमान किछु आजागा परिवर्तन है के बस स्लाइड मुनुगलाक जस्ट अब कैसा नेम से खाइसी 125 एमेन्डमेन्ट के आम वैसे नीति प्रसार जे मथांग जागन आम कुनु श्योर मैयाता 125 एमेन्डमेन्ट एक्ट अब तैसे बिल से को ताउगो ए बिल से अब न पास खाइने के दुइटा अपर हाउस लोअर हाउस पार्लियामेन्ट दुइटा बनो अब पास मा खाय लोकसभा ते राज्यसभा आ दुइटा सबन पास खाय पर से नों अब एक्ट नाय ताबो 125 एमेन्डमेन्ट बिल से काम तामगे तो मोथानि जे कंसर्न डिमान्ड तंगमानि अब 125 एमेन्डमेन्ट बिल नोतैया ग्रेटर टिप्रालेण्ड जों लास्ट मालाय प्रुबो अमित शाहनो अकौनो साव होम मिनिस्टर न ते जे एके मिस्टर ताउ फाइथांनाय बरंबो जों अकौनो सावता आ के सर ताइगेसे संमो मकै CPIM नि बखाक्तै काइसे कक्सिल सामंति हेजाका बिसिथाम कानान थांगै तंगो एडिसि हापांगा आचुमान टिप्रा मथा फियाबा मुंसा डेभलपमेन्ट सामुं खलाई मानलि एडिसि हापां निन फिरमु बाहायना कक्सिल सामुं नतै टिप्रा मथा फाइमानि यागुलो गोबां बिल पुलिस रिक्रुटमेन्ट बिल बानुंतु ग्रेटार टिप्रालेण्ड तो बिल या पुलिस नि अब कै बिल ओंखाय ग्रेटार टिप्रालेण्डनि जे सानमुं आबो जों अलरेडि जोंनि काउन्सिल
কাউন্সিল পাস খাইয়াকৈ তাও গভর্নর নি আর রহজা গভর্নর সেন্ট্রাল রহতো ইনকে তাও কোনো খালাই মেয়াকো ইনকে আমসুক যে তিনি কাস্টমারি ল থেকে চেঙ্গै পুলিশ বিল থেকে চেঙ্গै गोबांमा जों बिल रहरजा गभर्नर दानि ताबु गभर्नरनि एसेन्ट नां फेबा गभर्नर ताबु एसेन्ट खाया गभर्नर बाय बार मालायो गभर्नरनो रिक्वेस्ट खालायजागो किन्तु ताबसु जरातै जुदि एसेन्ट रियाखै ताम खायनायबा आबो तो लनि बागै जों रहरो ठीक न किन्तु आबो एसेन्ट नङि फायना नांगले जेखुनु बिल ताबु 125 एमेन्डमेन्ट बिल नि कोक ताइसिं जे साजाका ओमबो तो अपार हाउस लोअर हाउस पास मान परे प्रेसिडेंट नि सिग्नेचर मान परेसे अब एक्ट हिसाबे फाइनेबले के सेम ओमबो आमतिनो गई एडिसियो तो सिनि फान नि बेपार रगो दङ रेवेन्यू कलेक्शन बसंबा एडिसिनि गनि जिनि खुद आइबो ग्रै आसो गई ताबुक डिपेंड खायना नांगो स्टेट गभर्नमेंट नि बागै आबुन बागै जों कक्तिसाव जे स्टेट गभर्नमेंट नि थ्रुते रां रहरियावै जोंनो आलादा कासे ट्रेजारि सोनामै जोंनो रां डाइरेक्ट रहरदि के आजागो गोबांमा कन्स्टिट्यूशन नि गं नुफायो कन्स्टिट्यूशन कयटा एमेन्डमेन्ट खायाखै जों डाइरेक्ट फंडिंग और जे ट्रेजारि सोनामनानि आगर आ बिषय रक जों गाहाम के अब कन्स्टिट्यूशन ते आलोचना खालायनो नाङा अब हानो जों इंटरव्यू हानो नगो सोशल मीडिया ओ लाइव के सामबाय अब सामु थेपा सुनानि न हंकाय जों जे आर्टिकल लक दंबाय माने अब अपार हाउस पार्लियामेंट ते राज्य सभा वो जों अब पास मा कामते हैनो सिनि जे ताबुक जे बर्तमान जों तिप्रा मथा सिनि एडिसि हापां अलरेडी सिनि रेजुलेशन पास खाय रहजाक तिप्रालेननि बागैबो आ रेजुलेशन न जाते केंद्र सरकार रहरै सिनि सानमु दाक्ति दुइटा हाउसनो पास खाय रहरनानै आम बागै जों रेजुलेशन रहर का रेजुलेशन रो आगि रगो याक्सि बदल सरकार दंफोरगो खालायजे गेबले ओंके ताबुक पुलिस बिल ऑलरेडी 10 बार अब काउंसिलर कक सालायजाका डिसकस खालायजाका 10 बार सालायजा आगिनो फाइनेंस एप्रूव जागाबो स्टेट गवर्नमेंट नि फाइनेंस एप्रूव जाग सुदु काउंसिलर 10 बार आलोचना खाकेनगो आ 10 बार आलोचना रक बेबाग रहर बाके ये तो फानो ताबु एसेन रहया गै तिनि कास्टमारि ल जमातिया থেকে गै त्रिपुरी कलय मलसम ने जतनि कास्टमारि ल और पास खाय रह जागे ताक सुदु गवर्नमेंट नि गवर्नर नि एसेंट नांगो का आ बिषय रकते जोंनो जे बेतननि रां फन्तो दिनानि बागै कस्त उइ दङ आ बेपारकनो जों नायकलनानि नांगो नायनि नांगो ते सायमानि नांगो गै अमहायके कक्सिल तमु तो अब कैसे आवके पॉलिटिकल लैंग्वेज पॉलिटिकल भाषा अमहायता औ गेसा ते संतर ट्रक पान्दाने समूह थांलायने नांमानि जराव सिमिनो तंक संतिप्रा सारनो यूज खलागे हासनि पॉलिटिक्स अ कक्सिल समूहनो तैले नंग बसक पुइतो खलाय ताइ नि फिरमु बाहाय एंनाय आबुन तैनो तामनि बागै अ कक्सिल समूह आसायने नांगा नांमानि जराव बोलते बो नांमानि जराव नांमानि जरा बोलते अमनो दे बुझो जे मेरे शुद्ध पॉलिटिकल गेम थंगनानि बागै सिमि लुकुरकनो यूज खायजाका गा जों लाइ थांनाय साला तो आमति खायमाना नुजाखबले किन्तु ताबु ते जे प्रेजेंट सिचुएशन दे ताबु नि जे वर्तमान परिस्थिति अब जों नुगै दङ स्राय खायनो जे सिनि बुबाग्रानि नेतृत्वे सिनि बुबाग्रानि बिसिंतै जों ताबु एसेम्बलियाव जों मेन बिरोधी दल जों 13 जना MLA दङ सिनि 13 जना MLA नि बिसिं जों 13 जनानो जों तिप्रासानि बागै हिनि खारेवै सामुंखाय दङ जों 13 जना MLA नो जों एसेम्बलि बिसिङाव जों सिरिखौै दङ सिनि नायज्य जे सानमु सिनि जे अधिकार सिनि जे नांमानि आ बेपारावनो जों एसेम्बलि बिसिङाव जानि कन्स्टिट्युएन्सि
ni to sanon sano bono karibo जों समग्र हेकबा जत तिप्रा सारकनि बागैबो जों कक तिसावै दं कक सावै दं जाहाथे ट्रिं रगनो आंथ' आगेनि सिमिनो आथरन सिमिनो ट्रिंनि कक रगनो ट्रिंनि सालजा छुटिनि कक रग जों सावै फाय दं रोमान स्क्रिप्टनि कक रग सावै दं दाउबो रोमान स्क्रिप्ट चालु मा खायने ओमफ्राय आबरक तो चिन तिप्रा सारनि हुकुमो मुकुमनो थांनानै ओंखाय आजागा सुदु माने उ इलेक्शन फाइप्रो सिमिन पाब्लिक रोनो यूज खायके आखक तो चिन बुबाग्रानो जों हिनिमे कारण चिनि बुबाग्रा सेक्रिफाइस खायै तिनि सामु खायदों ब नांखांखाय दंमां खामु गाहाम गोरोंखाय जिन जेहेतु बतो बुबाग्रासे बतो कैसे महाराजा बिनि जानानै नोंनानै कोनो अभाब करे रां पुसिनि कोनो अभाब करे ब नांखांखाय दिल्ली कलकाता मुंबई माद्रास जत हानि दंमां खामुले बिनि शिलंगो गोबां जागा दङ कलकाता गोबां जागा दङ ओमहाय हार्ट अफ द सिटी कलकाता हाय मेट्रोपलिटन सिटी रको 15-16 कानि रक जागा आबो दङ किन्तु ब आब्रनासि इम्पोर्टेन्स रिया बसाव आसाय फायका तिप्रा सानबागै मुसा खालायग्लांनाय आसाय फायके तो जों जतन थैनाय फियाबा थैनायनि सिगां ब दफानो मुसासो रिविक्लांनानै आबनो चिनि बुबाग्रानि नाहारमु तिसिनि नाहारमुंबो चिनि बुबाग्रा जेबाबे नाहार जोंबो आ नजरनो जों नाहार आबनि बागै जत लुकरनो जों अमसे माको थानसा तंदि खालकदि चिनि बुबाग्रा चिनि बागै मुसा कारिदि सर त्रिपुरालेनि सानमुंनि यागलो तामनि बागै ग्रेट त्रिपुरालेनि सानमुं आचान्यानि नांखा ताई ग्रेटा त्रिपुरालेनि यागलो फाइनान्सियालो हाइनो हाय तै कायसा कताल गुबुन सानमुं दे कासय फाइना त्रिपुरा सरनि बसखाङो बाकी फिर मुलनाय सानमुं तो कताल राजनीतिक बदल खालायो सानमुं तो डिफरेंट सानमुं फाइनान्सियाव माने आनि अब सान बिनि के अब सानमुं फियाबा त्रिपुरा हो सानमुं जेसेबां बांसितु किन्तु एक्चुअल सानमुं गै जों सेपारेट स्टेट ना हायजे ओ सानमुं हयतो ताबो आनो मानाखाय आनि ततरा सेबै तत आनो बथरमा परिफान बन्दफान खायमन मता सानसिनि किन्तु नेक्स्ट जेनेरेशन जे फाइतने बजे साननिया ताम जे ग्यारान्टी दंबा नेक्स्ट जेनेरेशन बगो साननाय ओंखाय ताबो जोंनो बुखु बन्द खाय जोर जबरदस्ति खाय निनि आनि बुखुनो मुथुमा बाय जे नों सक्सेस गामा हाया जों साइमान दंबाबो सानमुं दंसिनायनो सेपारेट स्टेटनि सानमुं दंसिनायनो सारा भारतबर्ष गोबां 16टा मत राज्य दङ कताल राज्य साननायनि बागै सानलाय दं ओंखाय आंखाय हिनो पलिटिकली जों बाया जों बै शुद्ध पलिटिक्स खायनायनि बागै सिमि जों वानसुया बै कताल राजनीतिक बदल कारिया बै जों फायदि जेहेतु चिनि बुबाग्रा से जतनि बागै वानसुगो गबिन लगि तखायले तामले प्रॉब्लम दं सर अमनि रिलेटेड न तके सुमं 2023 विधानसभा चंगबारि न तामनि बागै लास्ट फाइट नि साजाका अमन तै ताम सानां नानि 2023 न तांगै लास्ट फाइट नि जाका तब 2023 यो जों बुटबा जाका 13 जन MLA खा तब नेक्स्ट विधानसभा जनरल इलेक्शन असेंबली जनरल इलेक्शन बुफुरुं फैनाय 2028 जों नेबले 2028 जों नै तब 2023 ओंखाय अबनि कसार 2026 फाइदों डिलिमिटेशन नि बागै तब सुमुंगाय तामु डिलिमिटेशन अब तो कैसे इंग्लिश वर्ड डिलिमिटेशन का अमनो जे कोनो राज्य जे कोनो देश निनि टोटल बरक बसुक बांखा बसुक बां ओ जागाव टोटल बरक बसुक बां आरो बिसिं बोरै बसुक बां जेला बसुक बां ST बसुक बां SC बसुक बां OBC बसुक बां अम हायकेनो परसेंटेज फायोता बे ताबु त्रिपुरा हाउस जों 31% जों 131 जना ताबु जों त्रिपुरा सा हिनजांनाय रक दं फिया 2026 नि जे लुकु जे लेखा जागोन लुकु रक न डिलिमिटेशन हिनदा बनो जेफोर खालाय जागोन आजाराव जोंकि
131 jona to tong abo chini sondeho जों खाओ माने वानसुगोता जे आबगी जों 31 जना तो तंनो 100 2026 गे जों जुदि 131 जना करिखे 120 जना 22 जना अथवा 25 जना अंथंकाय सिनि अवस्था बाहायनाय आउनि सिलाय अ 2023 नो जों काहाम के थानसाके फाइटिंग खेगेंकाय गभर्नमेन्ट जों जाबो खिखलायै जों सेपारेट स्टेट कारिमानो हायबानो जों लराय खेके जों कष्ट खेके बुबाग्रानि दागे बुंबाय बुबाग्रानि नाहार बुंबाय जों तबो जों फेक्टर नङै मानलिया दिनि जों बिरोधी दल आसुगैफानो जों सामखाय दङ के आजागा जों नुखा दाबुकसिनि एलओपि दङ बाकी एमएलए दङ जतो गाहाम सामखाय दङ जिनि दफानि बागैनो गै अजागा जुदि जों फेक्टर नङै आसामखाय जों तेसा गाहाम हायफानो जों तावबो गाहाम पोजिशनाव दङ जे जिनि दफानि बागै गा आपुरु जुदि फेक्टर नङै अ जिनि फाइटो जों कप्लाइङै मांखामु माने दाक्तिनो जिनि सेपारेट स्टेट मांखामु आबुन बागै जों आबुन जों लास्ट फाइटनि आजाराव वान सुका सर डिलिमिटेशन तै तकिसा साइमान मुचुगनि बिसक्तै तमुनो सुंदो ताबुक 31% से तोंगशु निजिन हावसि चिनि हा सिनि आसाइमा हावसो जों आसु कमि थागांके बसकांनि 2026 डिलिमिटेशन प्रो बा सेंसस अंवा जराव तमुनो चिनि परसेंटेज 31 नि जागा 15 रकनि थागा बा 20 नि तलाक लाइ थागा गे आ जागा जों तो माइनॉरिटी नङै थांसुका के आ जराव कन्स्टिट्यूशनली बा कुनो अमहाय चिनि राइट्स दा तंगनो जों कुनो सानमंग रक्ति साइदे मानो अमरनो तै किसा सावै खना चिनि कुनो राइट्स जक्तु तंग राइट्स तो कन्स्टिट्यूशन तो नो राइट्स रिविन दङ संबिधान तो नि फंडामेंटल राइट्स से जगाल मिनि राइट्स गोबां मान दङ यानी राइट्स दङ हिनफानो दासिं जों गोसारो साखा जे निनि राइट्स दङ हिनफानो निं किन्तु प्रेक्टिकल खायनो थांगांखाय निनि बरक बिको सिनि डेमोक्रेटिक कान्ट्री अ जे बरक गोबां जे बरक जे राजनैतिक बदल बरक गोबां राजनैतिक बदल याफानोसे जे खाने जे लुकरक बिसि गोबां बरकनो शासन खायो आजागा ओंखा आबो तो जों सायमाना नांले जे ताबु जों डिलिमिटेशननि कगनो वानसुया आजागाव जों जुदि 115 जन नङै थागा आजर किसिनि राजनि बागै जों सानायदे माना आमुन लेनिन प्रश्न नों ताबु नायदि जों 131 जना दङ 131 जना दंफ्रुसे ताबु बसिनि सानमुंनो जों गयनो सेखायजे जों जे लराय खायमेनो साखसे नांजाया के 31 जनाव से साख नाङै खाय निनि 15 नङै थांपुरु आजराव खायनो बिसक साख नांनो ए आमो तो प्रश्न फाइबि ओमफ्राय सुमु ओंखाय आजरावबो निनि प्रेक्टिकल खायनो थांगाखै नों बबाहाय खालायमानो ताबुक बर्तमान परिस्थितियाव जों सायमानो अ हाचिनि हानो निनि हा हिनि जेमन तेलामुरानि जे टाउन आबो टोटली तिप्रा सानि आनि थानि कागजबो दङ आनि थानि जुटलेन्ड अबजे आनि पर्जाबो दङ जथन दङ किन्तु नों तिनि प्रेक्टिकल खायदे मानबा अब आनि अरनि कुतु देहनि नों खायदे मानबा आर मादे मान खाबा ए आबनो बरक गोबां नि बेपार फाय आउन बगिन तो डिलिमिटेशन नि को खायबले आउन बगिन तो तिनि लास्ट फाइट नि को साबले ताबु 2023 फायके ताक 24 फाइना नाय तो 24 फाइना ते 30 दिन हिंगाने 24 फाइसिने 24 नों ताक चिरि दंफानो आनो विधानसभा इलेक्शन खायसिदि जों चिरि खक्तां हं खायदे मानबा खायमेबले गाउन बगिन आजाराव बुबाग्रा मनो चिनि तिपारसनि हामनानि जानानि जरा निजे आबुनो ब लास्ट फाइटनि आजाराव सा फाइटा फाइदिंके बेलायनो नांमानि कक जों अमो सिनि तिप्रासा हासिन नायथुनाय लुखराव बहायनो अमनो सिथाय बुचिथाय जों सायमानै नांगौ ताइ सुमुं ब जों साबन थानि सुमुं तिसाना नां खरां खायना नांगाबो जों जतनो मा बुचिलायनोके फाइदि जों ते सुमुं थांनायन सा ताइ गैसा अमोनि चिनि हुकुम मुकुम रिलेटेड नो ता बुंनिके चिनि आमानि कक बरकनो सैनानि ताइ सोरगनानि बागै कक बरक रोमान स्क्रिप्टनि चिनि अतिप्रा सारौनि बागै बुसु जरतै नांकुकमानि अ डिमान्ड अन ग्यास हाइखना कक बरक रोमान स्क्रिप्टनि तो ओकसाम को कताल को गया बेलेखनो ओकसाम को नरक लुगैमानना आं 2018 MLA इंफ्रुन सिमिनो रोमान स्क्रिप्टनि कक नो सावि फायो ते ताबुबो सावि दङ फियाबा चिनि बिसिङनो
Chini Tipra san bisingono Roman script no hamza gya Roman script no khlaina musung gya amte he borok bo tongo norok nugui mana no social media o already viral lungja ang kok samani pore te koroksa MLA busawi sabo obo Chini Roman script be ingya amrok belaikino sung mane wana ma singsa ব্যাপার abo belaikino gothok gya abo sung nugui to je sung jodi Roman script তিনি নাইদি প্রত্যেক অফিসার আদালত চিনি কোর্ট রগ সুনুগো যত রোমান স্ক্রিপ্ট বাইসি যা চিনি কম্পিউটার প্রিন্ট কম্পিউটার সিনানি নি সফটওয়্যার তাবুরম দি যে কোনো অ্যাপ্লিকেশন সিনানি যে কোনো মেমোরেন্ডাম সিনানি जों যত রোমান স্ক্রিপ্ট ইউজ খাইও সারা ভারতবর্ষে সারা পৃথিবীতে রোমান স্ক্রিপ্ট ইউজ খাইও কে ও এ বি সি ডি এ টু জেড জোড়া ওবো তো इंग्रेज रंगनि एब्ले ओ तो रोमान रंगनिसि इंग्रेज रंगनिबो आलादा स्क्रिप्ट दं किन्तु जों ओ रोमान जे ए टू जेड जरा ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल एम एन ओ पी अबो तो रोमान देश निसि अबो बाइखिंकै जों सुबु सैतगो साबो सातगो ते प्रोनाउंसिएशन खाने उच्चारण खाने निबो अबो जों सुबिदा दं जेबो ताबो कक बरक तेबो सुबिदा सुबो ओंके ताबो जों रमदि कक बरक जों खोना के एच डब्ल्यू एन ए खोना ओंके बिसुकसो सैतक नों आमनो जुदि बांला बाय सैदे खोना माने खोना सैसिमाया बांला बाय एक्जेक्ट प्रोनाउंसिएशन नों फाइस फाइगलाक नों देबनागरिबो फाइगलाक ओंके जों आमनो रोमान खायै सिनि कक बरक कक थाइनो जों टेबो डेभलप खायखाय तामले खति दंबा गाबनो जों वान सुक्ताय बुजिथाय गेचिनि राइटार्स रगबो तेबो बयरक सैथाय जोंनि जिबो तेबो गाहामखाय ओ कक रगनो तेबो बिसकांनि सालो रोमान स्क्रिप्टनि पेपार तै जों हजाक दंथाय जाते जों चिनि कक बरक ककनो जों रोमान स्क्रिप्ट बायदि साकबान खालायनायनि गभर्नमेन्ट नटिफिकेशन कारिनानि उनथु आ स्क्रिप्टनि पेपारथ चिनि पेपार सिबलेना जारा सुइनाय जारा परेनाय बंनि डिमान्डनि उपरसे डिपेन्ड खायो किन्तु तिनि डिमान्ड तंतु तिफाना बर गोबां सान तंतु तिफाना तिनि प्रेक्टिकल खालायनायनि रिजा गया शुधु राजनीतिक फायदा लुटिनायनि बागै सिमिसे आमो हायंगैथु ओके जों तेबो तरक सिनि तिनि सानजानि कक्सले पान्दानो सुमुबो खालायन सर ताइ कैसे सुमु बेलानि इम्पोर्टेन्ट क्वेश्चन हो म त ताबो हट टपिक बो चलि दङ जे इन्टरनेशनल बर्डर आमचायो फरेस्ट राइट क्यान्सल खालायजाक माने पार्टी मुनो त इनि फिरम ताम ताम इंटरनेशनल बॉर्डर के चीनी त्रिपुरा तो तीनटा साइड नो बांग्लादेश बॉर्डर अब जतन साइमेन सुगं एके बिस्रा फाइप्रुबो अकोंनो सागा चीनी स्टेट small hilly state but it's surrounded by three sides international border so mono saka ke three side border ni bising se sini Tripura hani je boundary khlaimani amrok bo asuk quality ni india ke tabu au jaga forest chini Tipra samsai tibo thangbole hapung kusu tibo border ngo ga hajagarani forest right ajaga je chini Tipra saro mane jug romui tongui tongmani aro je bini odhikar tongmani kintu international border area kinenka abo cancel khalai jaka ka aboro tui to chini borok asu hojak singya sudu ching greater Tipra abo simise chingni bokhro habitu kintu adigi rokbo chung किसा कुछ वान सुनानि नंगो जों शुधु चाकरि मानखा सरकारि सुबिदा मानखा वाक्तक मानखा आम बायसिमि किन्तु जों मोथां जागिया जों फ्यूचर न चिनि थिनांनो जों वान सुना थांगांखाय जों अ फरेस्ट राइट रगनोबो जों बर्डार आमचायो तंफानो बर्डार आमचायो खलायफानो आबो जेहेतु चिनि जों जुग रमै दं फायमानि 80-90 बछर रमै 100 बछरनि उपर रमै दं फायमा जागा रगनो जों बाहायके आबो फरेस्ट राइट नि होते नर नायबा आबो रकनो जों गाहाम सिथाय गाहाम बुजिथाय अब्रनो दिबो जों आन्दोलन माखायने अमनो आनि कक फिरम सर अमनो तिनि त गेसमो
जों तो नगै मांखा सा नरक साकबाय थांनो जे immigrants जे बांलादेशी फाथार country नि फाइने रनो बो नरक साकबाय थांनो रमखा जराव जों गोबां कुनो ताबुक त्रिपुराव maximum days जों सालब्रुम न सुनुगै तंगो बांलादेशी रक बा illegal migrants of Tripura how illegally hapai mani border fence sabai hapai mani ba nokul duplicate ID other cards nama hapai mani go om high situation rok o Bangladeshi immigrants hapai marok situation ta bum hayo sabu kya इनके नादी मने सालब्रुम ब्रुम कासाव इतु गैसिंगले एसएन एमएलए ले कोई बार ले थांगे बॉर्डर एरिया थांगे मरग मरगई रम नाइबा हाइफानो जों तावबो तिक्न नजर रिवितो जाते बांग्लादेश नि बरक हाबैता मानथु के आनि सिमना आमचाइ जेसे कलायो जे एरिया आनि सिमना नि आमचाइ गुला आ जराते रगले आं तावसु जराते पुलिस बीएसएफ जतनो सतर्क खारिजाक जुदि अमहाय उनका हंकाय बरक भार भार किंतु आंबाय मानजामनि परे सेंट्रल गवर्नमेंट नि आईबी बीएसएफ नि डीआईजी रक वो आनो कल खायके जते फ्यूचर अंति तेंगलाक सारनि बरक साव किंतु आनि सिमना आमचाइ सिमी प्रोटेक्ट खायमबायनि जेहेतु सराउंडेड बाय 3 साइड के तीनटा साइड जतो साइड नो सिनि जों मरना नांगौ नायनायनि ओंके जों कयटा दिगे नायनाय ना जों सिनि तिप्रा सरनि हुकुम मुकुमनो जों मानायखौनाय सिनि लैंग्वेज नबो जों रोमान स्क्रिप्ट मानायनाय ग्रेटर तिप्रा लेनबो जों मा साननाय बांलादेशनि हाबै तमनबो जों प्रोटेक्ट माखायनाय ओंके जों बा माने जे खालाय तमनिबा अब जों हयरानि माने आसके लेंजाक लें प्राजाक खायब्ले ओंके जतो दिगे सेनायकुलि तनानै आबरन बिसिं जों तो पॉलिटिक्स खायका जेहेतु खायो politically chini janjani constituency ni lukurogni suk dukhoni kokbo sung khanani ga o bangladesh ni problem robo sung nainani inke o jagarogo sung joto lukurognon koina mun sungabo je sung phadi mannani akonani simichini samungya sung educated ngai agartala nok tangma bai simi bungi sung joto digiono जों यापरि बारक थाय जों चिनि ओ हानो प्रोटेक्ट खायनानि गाय जतो साइटिनो उक्लग बुसकां याक्सि याग्रा जतो साइटिनो जों प्रोटेक्शन मारने आयके चिनि फ्यूचर चिनि थिनां बेलायखिनो जों कष्ट नाय चिनि बसाबो दै चिनि बुसुरो कष्ट नाय आबनि बागै चिनि नजर जतो साइटिनो जों तना नांनाय बॉर्डर साइड बो मातननाय सेपारेट स्टेटिक को मान सानाय रोमान स्क्रिप्टनि को बुसुं मा सानाय चिनि रसाम सामु आरो आदिकिबो जों नजर मातननाय चिनि जे हेरिटेज दंबाय माने आब्रनबो प्रोटेक्ट मा खालायनाय गो बुइनि दो फले तामबा बुइनि दो फले सुद पॉलिटिक्स खायदि बिन जानजान आमचालनि डेवलपमेंट खायनानि कोकसारि आमसुजे किन्तु चिनि डिउटिस जे बुसुके बां माने रेस्ट खायनानि कुनु समय गरै ओमहाय जों अबस्थायाव दं sir take sumung Greater Tipra ni Shan Mongo Kraksal Fongo Ministry of Home Affairs North East India ni advisor ekemisha by Malaya Tipra Motha tai haste ni joto thungkrang bodon adong malai mani jora o tam tam kok salai jakha fine shala bu bai kok tuma ka ham khnawi mana haste ni lokro नोंजों तो सरासरि साका जोंनि एलओपी जोंनि महाराज जे बाकी एमएलए ईएम एमडीसी जों मालायका एकेमिस्ट्रा बाय सरासरि जोंनि कोर डिमान्ड जों ग्रेटार तिप्रा लेन नांगौ आमसारा जों बानसिया कैताबुक बरक बिचार खायथु जे त्रिपुरानि तिप्रा सारक अ हानि बुसारक बरक यक समामानानि मुसुंखा जोंनि अ जागानि जे हिस्ट्री रक अ जागानि जे लाइभ मारक नतैबो जों साका तामो तंमानि दिनि प्रेजेन्ट तामंखा we are not against any caste or any religion we demand for our survival our existence akogno जों स्राय स्राय के साका we are not against any caste or any religion our jini स्राय स्राय सिनि बक्तब्य दङ जों सुदु नायो permanent solution जों जेसे कपनो भारतनि संविधाननि बिसिंथिनो जेहेतु संविधान दङबा भारतनि संविधाननि बिसिंथिनो जों सल्युशन रेडी जों आखौनो डिमान्ड जोंनि एके मिश्रनो खालायरो हका सायरो हका अबन सेकं मालाय प्रो जों आखौनो साव इनके अरो कायसा केबिं मुंगे अमसे सिनि तिप्रासानि बिसिं जा रे तिप्रा मथाया जे गुबुननि राजनैतिक बदल खालायनो रक बंनि डिमान्ड ब्रक ताम ताम नार खाबले जों सायमालि
os san murong no te je chini ke misra bai je kok salaman ni golo phani salago bu hai kuno kok maka hamrok mada mano abo ma de mano abo tabuk boni bepar boto thangka thama porobor teise जों bai contact khai gunai je जों nongni demand no fulfill khlaina de abo tau bongni abo jehetu abol chini yago bong yago brota abol no bahki thingnai abo tau bong thani yakajak okay sal kisa sekango Tipra ma thano BJP ni bi team hani bok 3000 ka koksil cham o koksil chamung te ni sakbai thang ferong bai nai sa abrok to khitik khata kok abo political kok abe barok जों asi importance rei tongkhainu sabo A team sabo B team sabo C team abo rajnitio A team B team hini kunu kri janjani ideology janjani demand tongnai no ya lukurogni nojoro nung bahike nukjaknai abo nini samungni porse depend khlaini haike hasteni joto Tipra sa officers rok no hapangni chugya samunga achuri tonja khanai opposition party ni leader ni khukti 3000 mon kaise koksil jam umro tei tam sanai nang sa abo to belakhini kubiko sini Tipra sa lukurog no kai officer rok no kai ang to bidan sabha kokti saka sudu TCS ego sudu officer simia police officer rogo sung nukjago fatar haste rogo rohor thanio chini Tipra sarno sai je rohor mani ajagargo sung srai nukjago je chini kwbangma TPS officer bade police ota borno rohor jaka o jagani je borok thanani nangmani borokai rohor jagya abrona ang assembly bo tisaka ga tabu sung nukjagai tongo chini LOP je samani abu kubuiko je don chini don ba uri yang sorokno haina nangnung ya jagao posting review abo actually brother abo chinai no o jaga Tripura habo rajniti mane te kunia oro sudu nini ani jodi nini ani ya ke tini amto hei परिस्थिति फाइगला खन tini nini ani ingya kai o jaga o chini Tipra sa officer ono kai nangnung ya jaga o khiklai ton baigla khumble chini Tipra sa ki talented kom diba chini Tipra sa onek talented officer tong fia nung bono nangmani jaga o khiklai ya nung emon kosok jaga o ritono je department কোনো হেলদুল সেক্রে আমু বাই চিনি Tipra sa হামগ্রানি কোনো সিংয়া যেমন তাগরম নান্দি রেভিনিউ ডিপার্টমেন্ট রেভিনিউ দারত্ন জি সংগ্রহ जों মানে খুশি মানে কিন্তু তিনি বনবনরি রহকা ইয়ান্তি কে ইয়ে বলে গাই আজাগা जों গা আকক নকক ফাইগা অনবাই जों সেপারেট স্টেট সারাতে কোনো উপায় গা আজাগাও চিনি যে বাকি তাবু যে রুলিং তং তংনাই চিনি Tipra sa লিডার্স রক যারা মন্ত্রী তংনাই রক MLA তংনাই বড় বকক তিসা তংতা বড় খাইবা নুগিয়া দেবা ঠিক আছে নরক Tipra লেন হামজায় নক সেপারেট স্টেট হামজায় কিন্তু নিন Tipra sa যে আমচ খাই থংজাগি তংমানি আ বেপারনো তো নং সাবিমান বলেনা কে তিনি নীলার সুখা সুই তং কে আতেকে ইয়া নন যেহেতু চিনি Tipra sa বুতরি রকা নং বং বাগি সামুখাইতে কিসা okay amo to belai sangum kotorno chini hastai hapanga asu tongai Tipra sa minister so bahani bong bo khlai te tongo bo duties tongo chini Tipra sa hamkrani bagai gphadi ti singto tini ni chini panda pai thak bang thangi tongo terek singha peno tabu je tai kaisa belai kotor sungmung sa dormo no to yei politics thangmani party mong to nin fer mong tamo tai जनजाति सुरक्षा मानचानि बखक्ते और डबल फैसिलिटीज नाहरनाय क्रिएशन दगनि SC फैसिलिटीज कैंसिल खालायनानै सान मुनो त येनिन फिरम बो हायनाय नादि अब तो आं अलरेडी आनि लाइफ खाइबो साका जे दिनो प्रेस मीट खालायो अब नि 10 दिनो न आं साका जे नों तिनि Tripura हाव तंगै धर्म the ST যারা Christian খাইনারো যারা Christian তংনারো নো ST facilities বাতরিনানি হকনবলে ককবথমা তমনবলে ওকে যেটা প্র্যাকটিক্যাল ছানা থাকা গাই जों যদি তাবুক Tripura ও তাবুক Tipra সানি বিসিং প্রায় 70% নি থাং কিন্তু ইনকো Christian ওকে তাবুক অ বড় রকনো যদি ST সার্টিফিকেট বাতরি উইরি খাঙ্কাই chini Tipra sa ni percentage baro thang soginai tini ching tasing je sa laimani ko 31% delimitation ingias abo khaito delimitation ingias hanisi delimitation bo ngnai delimitation bo comic one
প্লাস তাবুক এসটি যারা খ্রিস্টান রক বর্ণব এসটি বাতিল খাই নাকি চিনবা 15 তামন जों প্রায় সিঙ্গেল ডিজিট जों সিঙ্গেল ডিজিট ফাই সপাইনাय চিনি টিপ্রাসাनि পার্সেন্টেজ সিঙ্গেল ডিজিট ফাই সপাইखांखाय जे ताबुक दाराम पदसं ते बाकी MLAs रो मिनिस्टार रो जरा बीजेपी नि ST बरंनिबो ख्रिस्टान तंगय बिलाय बंगारबो चिनि शुक्ला सं हिंदी नि चिनि प्रमोटरी आं सरो हिंदी गोबां उन बंनो खारिबो तेबो ख्रिस्टान तंना हिनि आं वानसुगो बरनो खा सिनेमानि बिसिं बर ख्रिस्टान दा बिकास संरबो तो ख्रिस्टान के बंनि सर्टिफिकेट रो बात थांबाय केंगाय बरले बर थांबायनाय क्या आबरो तो बेलेखिनि माने जायाको हमति हेरोकै जों रिजर्वेशन न तुई रगो पॉलिटिक्स धर्म तुई पॉलिटिक्स आउनिया ओंके ओ जगबो तेकेसे को खरसा तैखलायो जे डबल फैसिलिटीज माइनॉरिटीज त्रिपुरावो केबो डबल फैसिलिटीज माइनॉरिटीज नि प्लस एसटी नि फैसिलिटीज आमते हे मानि तंनाय कोनो प्रमाण करी जे ताबो सुजारातै जों नुबो नुयाखो जे डबल फैसिलिटीज मानमानि खाबोनो ता जों तिप्रासा हिंजाने रबो अवस्था सामनि कक बायबो तिनि कक बायबा आमते हेके कक सालाय तंखा साबोबा रिमोट कंट्रोल तुई तंखा तिनि अम हेके कक सारि तंग जों बाय जों गा आमसे कै सिनि तिप्रासा बसं तिनि ख्रिस्टियान मानि बागै मिशनारिज फाइमानि बागै जों जे बुसु डेभलपमेन्ट ओंखा उसगां दा बिकास न साकबले जों ख्रिस्टियान जदि मिशनारिज फायंखाय त्रिपुरा हो त्रिपुरा सरकुन दिन डेभलपमेन्ट ओंला खमु इनिबो लेक्चार माने आं मोबाइलो मांखा लुखा बेलेखना नांगमनि को बिनामो ओंखाय एसटी सर्टिफिकेट कैंसिल खानेनि को आमरो एक्चुअली हाइनो सेराय रक मामि सं सं थुंमानि हाइ को रक बंनि आमरो ओंखाय जेहेतु चिनि संविधान चिनि कन्स्टिट्यूशन सराय सराय के सिजाक दंगो जे चिनि सेकुलर कंट्री चिनि इंडिया we believe our constitution जों बो बिलीव खाय चिनि constitution जोंनो ओ जागा the right to religion जोंनो आर्टिकल 25 26 27 28 जोंनो ओ हावो दंगै केबो जुदि चिनि धर्मनि विरुद्ध खेके बिनि एगेंस्ट एक्शन से ना जाने माइके सराय सराय से जाक दं के आबरनि बागै कोनो वानानि करै जे बररो साइमिया जे बररो सिया जे बररो निजिनि दफाबाय थंनानि मुसुं जागो निजिनि दफाना तला खिखलाइना मुसुं जागो ओंखायता सुदु निजि प्रॉफिट मानानि बागै जुदि आमते हेके राजनीति खलाइदो खाय पॉलिटिक्स खलाइदो खाय आं बेलेखनो जाया जों जत ख्रिस्टियान नन ख्रिस्टियान जत तिप्रासानो थानजांनो नांगौ आमसे आसलको जों तिनि हिन्दू ओंगै अथवा ख्रिस्टियान ओंगै जुदि त्रिपुरा हाव निजिनि हावनो तिनि जों आंसुक सातकजाक दं थानिसे तिनि तेवैसा आलादा ककबाय अमाखै धर्मनि ककबाय खाय जों थगजानानि नाय दं गाम बेलेखनो जाय कारण तिनि त्रिपुरा हाव जेसे डॉक्टर इंजीनियर बांखा ऑफिसर्स बांखा लॉयर्स एमनके हाकिम एडवोकेट असक बांखा प्रोफेसर असिस्टेंट प्रोफेसर असकैन बांखा अब नों नायनो थाङा 90% स्टुडेन्ट किन्तु जत इंग्लिश मीडियम नि हेदिबा ओंके आजागा माइन जों तबु रमदि ब्लेसेड एनरी सेन एनरी इन डन बस्को जे काम बिसिं बिसिं नि जिनि स्कूल रक एवेन्यूजन स्कूल रक टीबीसीयू बाय चालक जागै दं त्रिपुरा टीचर्स यूनियन बाय चालक जागै दं आ स्कूल खाम खामले जे जागाव मेट्रिक रगो जों 35 जना 36 जना बेखे ऑल 36 35 जतो से फर्स्ट क्लास माने पास खाइबे अमाहाय स्कूल रक जों बाहायकै ताबुक बदनाम खायना अथवा जों आबर बाहायकै जों आबरक मानै मानैबा अब कोनो दिन उंगै माया जे बरक सावि दङ जे बरक जे लिडार्स रक अमाहायके कक सावि दङ बरक निजिसे ख्रिस्टियान स्कूल परे याकै पास खाइजा रक बसम उइ दङ ओके अमाहायके निजि साक साक न जे बुइनि रिमोट कंट्रोल बाय थंगै थंजागै दङ मा जाया सो हाइली
educated borok ngui amte heiro khlaiman ni rok belai khano chaya aboni majra nung salsa mannai nung wansugui samung khaina nangnai chin do farok thansang ngui tongma unity ngui tongma jarawo amto heki suprona naimani am belai khano chaya ni mokol bai chung nugota Nge sir, sing to pandan pai phang thaka ke tabu pai thogo chini nai tone hastini lukrok no tam ko kachar mung tong nai lukrok no amono kachar mung tong nai je phaidi jeng achai phaike achai phaimani pore jeng salsama theinai no theinani sikang jeng chini next generation ni bagi wansugui samung khlainani ungthung jotono joto borok no mannani muchungjago sorkari sujog subida manna muchungo chakri manna muchungo nok manna muchungo wak dok bun joto sujog subida jeng mannani muchungo haifano waisya jeng bokhao yagriwi wansugdi je jeng next generation ni bagui phainai chini bosabuti busoro ni bagui jeng tamo khlai klangman o hawo jeng abno srapchapano o 24 घंटा ni bising sing 2 minute phano o paper no sing kisa wansuk laina amase ang joto tipra salu kuro no kojani muchungo te omono koina muchungo sob somoi no sing sacrifice kisa ma khailene amno sing wansuk di sing buini bagui busu hamkrai khlaiman amno tuibo sing kisa wansuk di ni ang joto no koina ni muchungo chini bubagra ni shoribo asuk hamtaya bobo chini dofani bagui jehetu asuk sacrifice khai samung khaitong bono sung logi rinani ingthung sung politics no simi torjagui tongingya sung dofanobo torjang nangai sung party no torjagui chini dofano sung torjagui samung khlaina nangai party ek side dofa arek side ka dofa tongkhaise ning party khlaimanai o dofa tongkhaise ning thinang ning sung sajangai manai Gabon bagai joto Tipra salu kurok live nai tong nai nogo asugui nai tong nai Chini Khorang TV no kai ang borno koine faidi sung joto thansa kai miliwi samung khailene kese kereng joto family on tongo joto rajnitik bodolon tongo haipano sung rajnitik no tojayo yawi dofano tojagi besikangni samung khlane ningtung te joto lukurok kaham krung tongbai jadi joto lukurok o hawo bansi thanani kongno wansuk jali hini jotono ang hambai te hamari yafar galanya hambai sir jeng khanai manka chini sir ni khoktunya ba belanya nangmani kok tai bin kok kachar mung jeng chini naitong hasan joto lukurok no khanani mangkana ni chungwansugo tamni ga seng tabuk chini tiprasa chini tripura ha or rangchak hawo jeng erom ching omhai situation no tabuk chini monak mawo seng kalaijak hain bagai chini sar ni koi mumbai jotono kha baksake sing pal baksake sarapchani hamsa mano nayawai ching theiplai sakni hamsa mano sing wansuguine jotono thansa ke sing yapari baksake pal baksake ching o chobo ma khlaine abuno tinin chini sar ni koi mung tai kok kachar mung faidi haino hai chini tinini narbai chini sar Brishaketu Debbarma chung belaino khabai khobai hambai maya pheur tamninga ke chungbai tini chini sanjani kok salai pandawo jorar phaiman ni bagai tai chini hasin nai tonglai lokrawo han kerengai kok thai thai salai man bagai hani hoi taisa hambai maya farsa hambai nge phadi chung to panda bukhang thang ka paiman bukhang thang ka nge chung tabo chini next talk show 3rd December chini kokti sal ni sanjani 7:30 pm ungnai sanjani okok salai pandani debate show o tongnai TSU TSF tai TISF ni haste ojamaro omo chung to chung o salbrum chung thangnai hati bar sarok chung Talkshow khalake ba chung narwai ring horai chung kok salake tau chung buskangni phani jarawang kangge chung tau debate khane ba thangai tongo tinta chung jesin Tripura hasni student organization abongka TSU TSF tai TISF borno toi chung debate khane ba thangai tongo hain bagai belanyo nangman korong toi chung debate khane ba thangai tongo abon bagai chung haste nai tumai lukorong koinai jotono kebo o debate ni o show no nanin ta pokbaidi hain hai taisa tinin sa narwaina chung hambaya fare tinin pandana oron mathaklai chuana jotonon khulombai
kepalo sijak tongmani bagui gotok mungno katiui manliya majuli bishaltei rumika ma phakri hinmani abo busuk hiliktei busuk kutuk birman ongkhana rungya khotini borok wansoknani phiaba wansoknani rungbo rungyabo kepalni sijak gotok mungno no songnani nangkha borok tini borokni mapha o khuipuru sabornai borokno chamung satung watini jorao sabornai borokno sakolom sharik salni khakamani jorao tonglakebo borokno bandinai obono borokni kepal obono borokni mukthang manmari phiaba shmai rubui narkha shmai sekangur jak shmai no sopungnani bagui sangrongsalo haino hai philtam beramo sabrumni birendrua jakamibo thangai soikya MLA Brishaketu Debbarma kograjak tongmani haikeno December talni paithak pachingo Avenger English Medium School khoroktamno no khlaijaknai admission saksakni yakungo basawi mania sak joto nangmani rang puisa rani gosimung naharka MLA khoroknai MLA Brishaketu tai MLA Donanjoi Tipra obahai kesangmani jorao borokni nangmani rijum tei chamong rok logi utlangai thanglaikya asalo ma phagrei chrai rokno nainani thangnai ojamarok जों दिनै हायनोहाय साब्रुम साब डिभिजन फाइजाक तारमाने जों बीरेन्द्र रुवाजा गामिनि चिनि ताखु बयान कुमार त्रिपुरा बरक लाइथांनाय तालदक सिकां बरक ओ फेमिलिनि खरगनै थैमानि बागै बिनि जेराय रक बेलायखिना असुबिदा कलाइजाक बुमा बुफा थैजाक नि बागै बरक जेराय खरगथाम बिबि अकरा माजुलि दङ एरपरे बिशाल कुसुंके रिनि त्रिपुरा के आफुनो तो गोबांमा बरकनो एकेबारे गोबांमा NGOs नो फाइ बरनो चुबा फाइके के जों तो कग्रि लांजाक दंमानि आफुनो जों फाइनाय लाइट बरंनि याखुंबाय बासाय मान्या साक जरतै जों बरंनो नायखुलै दंनाय हिनि कक रिजाकबा आउन बागै तिनि जों अर फाइ सपायजाक दाबु ओ स्कुलाव भर्ति खेरिबो जों बनि तो बुमा बहसे रिजा ते बिनि दाना थागुरबो आसुक सलिया जोंनो बरनो बनाय फाइनाय जे मानसा जरतै My name is Brishaketu Debbarma and my state is Northeast, part of Northeast Tripura and my constituency is one Simna constituency. Bishojit Debbarma Fire Services চাকরি খালাইনাय চিনি তাকুক যে বাবে বুথার জাকা আবো ত্রিপুরা হাস্তেনি যত বড় রগ্ন নুকবাইখা তে মকলতুই মুক্তুই অরখা पार्टी IPFT 2018 हास्तेव गोदाल इतिहास सैमानि आबोनरक बगिया खना बगनानि बगिया जों जेसाखायबानो भारतनि संविधाननि बिसिंतै जों यक सामानि माननानै नांगौ निजि साकसाकनो चिकननि वानसुकनानिया नि इमां जों गदर मानुनाय इमां आमया जे जों सालब्रुम ब्रुमनो हरनि माइजाबायै जों थुतुतुय जे इमां दंबानि
आमु इमांगिया इनि सावबो जों हानि मालिक जुदि हानि बुसा जों जुदि जों बुइनि सेलेंनि सामुं खालायमा दंमानि आरनि यक सानानि बागैसे जों गोताल राज्य सानो जों जे पजिशनाव दङ जे बुइबाय जों जे साथक जागै दङ थक जागै दङ आं मने खालायो आं बाबियो जे आम पारफेक्ट पजिशन जों जे पजिशन दङ ओ जे बुनाय रकनो हेके नागरिक मञ्च ते मिजु कन्भेन्सननि जे नेता रकनो दाक्ति खे रमुइ जेलो दानानि आ व्यवस्था मा खालायनाय बिजेपि 241 नि बिसिं प्राय 200 फेमिलि न बिजेपि ते बाकी सिपिएम ते गुबुननि राजनीति जों भारत सरकारनि थानि अमन सानो सिनि माइ खालायावबो सिनि तिप्रा सरनि माइ खालायावबो माइ खुबलुंखाय रिदि एर माने न अमया जे निनि माइ खालायनि माइ न आनि अर खाय खालाय रिदि अमया इमां का आमोसे जे इमां नुकमानि बागै नों थुइ से माया सावि माया नों आमनो मांसे वानसुगि दङ आबसे आसल इमांनि सिनि एपिजे आब्दुल कालाम सालांमानि दङ ताबुक आ थानसानि बिसिंतै जिनि नाहार मुंनो जे सुग जरा तै जों सक्सेस खालायमानिया आम सुग जरा तै जों जबा खालाय दंनानै थानसाखाय गाय से आ थानसानि दाम दंनाय ताखौदा बखौ इया का थानसानि कोनो दाम दंला 2026 चिनि डिलिमिटेशन नंनाय आफ्रो चिनि तिप्रा सरक ब अवस्थायाव थांसुगैनो 2026 आबनो वानसुगैनो बेबाद न आं कयनाय वानसुगै साम खालायनायनि बागै आं मुजुं सुखा मुजुं मानिनो जे तिप्रा बाय आईपीएफटी थानसाक लायै तिप्रा हासदो साम खालायगाय तामो तिप्रालेन तामो ग्रेटर तिप्रालेन जों मानानि क्लाइन खमता हते बहुसम गामि बिसिङाव दंनाय लोगोरकनो दं बसंगाव दंनाय लोगोरकनो गंनि सेबसा ब्रिनानि बागै जों गामि बिसिङाव हाबै जे मानसा बरकनो जों जुगाजुग खालायनायनि बागै जे समायदांमानि आबो जों दोरोक साम खालायदों सिनि दफाना बुफ्रु बियो मानाय अमनो जों नगो आसुक्तै बखरक थुना बायसों माबा बायनाय दाखौते बहुसम साबो दफाना हमजदैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सेक्रिफाइस खालायमानो अ बरगनो दफानि बागै साम खालायमानो दाखौते बहुसम सिनि सिक्ला सिक्लि बुसारक बिशेष खाय लाम हामियानि लामाव थांजाक जेटा जों टेब्लेट जामानि रक ड्राग्स जामानि रक जों लुबै दङ गाबरगनो जों माथा मुंनाय तिप्रालेन हामजागिया तिप्रालेननि बागै हामिया सानाय रक पर्यन्त तिनि तिप्रा हासदेबो सारा तिप्रा आईपीएफटी नि कारिबो आईपीएफटी न कारिबो सीपीएम ताबो आईएनपीटी ताबो कांग्रेस बेबाद न तिप्रालेननि बागै चिनि खरगाय दंगो इचि त्रिपुरानि लाइगुमाव जों 11 दिन आंदो एकबारे जे कायचा एनएच नेशनल हाईवे न बन्द खालामनानै जों नुयाखौ हाइफानो आसुक चिकन आन्दोलन बाय जों उंगिया आमसुबाय तिप्रालेन मानिया आबुनि बागै जों नांखाय आबुनि सोलाय तेबो ग्राक आन्दोलन जों मा खायनाय सालम के नक बिसिंतानो ब पिलालाङै मा दङ साल आसुके पहरि मानो नों साल हायखै पहरिनानै हिंखाय नों साक न साल हायखै मा खामरिनाय खामानि यागल नों असुंजाना पहरि मानाय दाखौते बहुकजों किन्तु चिन ब्रेनो कासेयाव माने एमनखा हाब्रि जा इहि आंमाया ब टेलेन्ट आनि सोलाय आं आसुक टेलेन्ट करै ब इंलिश मीडियम पढियो आं बांला मीडियम पढियो आं ब सुमान गला आबो चिनि मेन्टेलिटी एक्चुअली एपीजे आब्दुल कालाम बो बरकनो नों बो बरकनो आं बो बरकनो या बुखुबाय सिनि तिप्रालेन हिन तमाबाय दिनि मन्त्री एमएलए मान यागुलो बुखुते थैसे पलन्तो तिप्रालेन निको करिखा तार बसेकांगा इलेक्शन कासे फैगवा हायनो तिप्रालेन हिनि चिरिगि दंबाय उंगला ताखुरो बुखुरो निजि पावर मानखा निजि क्षमताव आसुका बिदि माने ताबो तिप्रा सरंना तामो रिमान किन्तु तामो मानखासो बांलादेशो निजेलो 6-7 मास नुइ दंखा दाबो माखि फिलियाखौ हायनि बागै जों खबर खालामनानै हयতো किसालै दिंखना हायफानो जों सिगाङाव फाइ थांजाक दिनै हायनो हाय बिनि फेमिलि दं बाहायकै दं बिदिकै चले इनि नायना बागै फाइमानि चंमारि फाइ दङ चंमारि माइ लाइखा हेनगायनो थानसानो पगै थांखा चंमारि लायै सिट आसुक लाइखा हेनगायनो थानसा पगै थांखा हेनगाय इंग्ला सिनि नाहारमुं तिप्रालेन चिनि नाहारमुं ग्रेटर तिप्रालेन आमो मान्या सा पर्यन्त चिनि चबा जों चयावै खावालै दंनाय अ थानसानि मारितै हेनगायसे अ थानसा उंलायमानि भेल्यू हे गाबुनि दाम दंनाय ताखौते बहुक सम